Good morning, ayay. Good morning. 랜버스의 일레길레 생 소프시베이 ayay. Time bajiनाय लोगो लोगो जों बयबो हाजिर. मेलहै सासननाय मोनसे खोथा दङथ'। दान्दिसेबो समनि हेरफेर खालामजाया। 9 बाजिनाय लोगो लोगो आंबो अमा बिदै लानानै हाजिर. हाब बहा अमा बिदै जालायखो दाउनि बिदैसो आं एवनाय. नङा दाउनि बिदै. बावसासोथ'. आच्छा राजिब बेयाव दाउदैया दैबेसे दङ? दैबा. बे दैबा दाउदैखौ बिमानो गथ' होनायमोनबा माबैसे दाउ जागौमोन? माबा. बे माबा दाउखौ फाननायमोनब्ला बोरमा मासे बायनो हागौमोन. आरो बे बोरमा मासेया माथाम जागौमोन. बे माथाम बोरमाखौ फाननानै मासे मोसौ बायनो हागौमोन. मोसौ औ आं मासे मोसौ. नों सासे मोसौ. मोसौजों थायोब्ला बयबो मोसौ जायो. जों दा बयबो मोसौ. मा होनदों मोसौ? नङा. थारमाने नों मोसौ लावखार. नङा. लावखारनि जाथोना बखालि. माने मोसौ बखालि. बखालि नङा आइजो. नों जेरैबायदि सासन खालामबोगासिनो दङ जों बयबो मोसौफोरबादि नोंनि बुंनाय बादि मानिबोगासिनो दङ. डाइनिं टेबोलाव जानो जिरायनानै बांद्राय बाथ्रा रायलायनायखौ आं एसेबो साबजाया. नंगौ. आंनि बे बाथ्राखौनो मानो खनले बावोथाय आं मिथिया. ओइ बाबा, मानसिया बोरायब्ला बयबो बेबायदिनो बावलांग्रा जायो. नंगौना अनु? आदा डाइनिं टेबोलाव जिरायनानै बांद्राय बाथ्रा रायलायनायखौ आइया एसेबो साबजानाय मोना. नंगौ. खुगाजों जायाब्ला रायज्लायनानै माबोरैथो जालायखो? You are right. जों थिखौनो बुंदों. It's nice. हेल' उर्मिला स्पिकिं. मा सोर? मेनेजार साहाब बुंलाय मा जाखो? खोनासं, I don't like this type of business. बेबायदि आंजों सोलिनाय नङा. खोनासं मेनेजार साहाब, नों दानो बासनि गांसे टिकेट लानानै दोनहै. आंनि फिसाज्ला राजिबखौ आं दिनैनो दानो फाथायहरगासिनो दङ. राजिब, नों दानो गुवाहाटियाव थांनांसिगोन. बरिं कम्पानियाव 25 लाख रांनि गांसे चेकआ गोलैसोनानै दं. हरनो होननानैनो दिनैसिमबो हरनो हायाखिसै. दानसेयानो बारलायलांबाय. एबार जुदि रांखौ हरनो हायाब्ला रां हरनायखौनो बन्द'सो खालामसिगोन आं. आयै. खोनासं राजिब, नों दिनैनो थांनानै रांखौ लानानै फैनांगोन. नाथाय आयै, आं इउनिभार्सिटि क्लासआ जेबो जाया, साननैसो बन्द' थाथ'गोन. बिदिब्ला लेखा फरायनांगौनिखौ हाया. नों बिनि सायाव जेबो दाबुं. माबा मोनसे बाथ्रा बुंबा गेजेराव बुंथेहरग्रा. आं बेबायदिखौ एसेबो साबजाया. बुंनांगौ बाथ्राखौ बुजियाब्ला गेजेराव जेबो बुंनो नाङा. नाथाय आइ, आदानि आन्जादाथ' खाथियाव सौफैथारबाय. बयनिख्रुइ देरसिन आन्जादा फालांगिखौ बोरै खालामनांगौ बेखौ सोलोंनानै लानाया गाहाम. आरो बेनिफ्राय नैथि, आं रावनिबो खोथा खोनासंनो लुबैया, मिथिबाय? दिस इज माय अर्डार. आं जेखौ बुंदों बेनो जाथारनांगोन. हेल', बासनि टिकेट गैला? बिदिब्ला नोङो ट्रेननि टिकेटखौनो लानानै दोनदो. राजिब, बासनि टिकेटआ गैलानो, नों ट्रेनजोंनो थांनांसिगोन.
बाबु बे ट्रेना बे स्टेसनाव मानो लाखियो आवगायाव गंनै ट्रेन मोखांजों मोखां सौग्रावलायदों दा बे गोग्लैनाय ट्रेनखौ लाइननिफ्राय बोखारागौ मानि बे ट्रेनखौ हगारनो हानाय नङा गुबुन ट्रेन फैगोन लाइननिफ्राय बे गोग्लैनाय बगिफोरखौ बोखारगोन अब्लासो बे ट्रेना खारलांनो हागोन बेखौ बोखारनोब्ला खमैबो 24 घन्टासो सम नांगोन बिनि अनगा जेबो राहा गैया गतिके नोंथांमोनहा बे ट्रेनावनो जिरायनानै थाहैथ'दो थांदो नैजिब्रै घन्टा स्टेशनाव जिरायनानै थाबाय थानांसिगोन आं इसिबां गोबाव स्टेशनाव जिरायनानै थाबाय थानो हानाय नङा बेनिख्रुइ साबसिन बे जायगाखौ नायदिंनायानो साबसिन जागोन औ हेलौ ओइ जोंनि ट्रेना दांथल स्टेशनाव थाथ'नानै दङ नङा जोंनि ट्रेना जेबो जायाखै आं एसे गोबाव जाब्लाबो नों जेबो टेनसन खालामनाङा अके दोननोसै बाय मासे समायना मुहिनि गोनां जायगा आं माब्लाबाबो सिगाङाव बेबायदि जायगाखौ नुफेराखैमोन गोसोखाङो बिजाबाव खन्थाइगिरि रायथाइगिरिफोरनि रनसायनानै फोरमायनाय जायगा
मा एसेबां हायना गोनां सोमोनांथाव सोर नोंलाय? आं नोंनि मेथाइ खोनासंगिरि मासे गोदै नोंनि गाराङा आंखौ बयबो बुङो आं जेब्ला मेथाइ खनो बेबायदि मेथाइ रावबो खननो हाया। आरो सारा बुङो आं जेब्ला क्लासाव फरायो आं बायदि रावबो फरायनो हाया। माब्लाबा सोरजोंबा नांलायोब्ला आंजों समान रावबो नांलायनोबो हाया। आरो सोरबा सिनाय मोनै मानसिया आंनि सायाव रायजायोबा आं बेखौ रागा जोंनो ओंखारो। आरो नोंनि खाफालनि सायाव आं दुखु मोनो। ओइ खोनासंलाय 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 Oh my God! Shit! नोंनि मेथाइ खननाय, फरायनाय, रागा जोंनाय, नांलायनाय गासैखौबो खोनासंजोब्बाय आं। नाथाय मोनसे खोथाखौ खोनासङाखै आं। मा बे बाथ्राखौ आं बुंनो? मा खोथा? सोरनिबा खैफोद नुयोब्ला नों मा खालामो? मदद खालामो। बिदिब्ला नों मानोथो नायबाय थाखो? आंखौ सहाय खालामदो ना। मा मदद खालामनो बुंदो? आंनि गस्ला लंपेन्ट गासिबो हाब्रु जाजोब्बाय। बेखौ सुनायनि माबा मोनसे राहा खालामदो ना। फैदो आंनि उन उन। थेंक्स। नोंनि सिनायथिया आरो नों सोर? आंनि सिनायथि? नों बुं नों सोर? आं सासे ट्रेननि दावबायारि। ट्रेननि दावबायारि? नाथाय बेवहाय मानो? आवगायाव गंनै ट्रेन मोखांजों मोखां सौदावलायदों आरो बे एक्सिडेन्ट जानाय ट्रेनखौ लाइननिफ्राय बोखारागौमानि जोंनि ट्रेना खारनो हाया। बिनिखायनो ट्रेनाव जिरायनो बानानै बिनि जायगाफोरखौ नायदिङो होननानै। दानिया नों बुंदो नों सोर? आं बे स्टेशन मास्टारनिनो फिसाजो। आंनि मुङा निजोम। अनार्स लानानै बिए फाइनाल आनजादखौ होखांनानै आं दा न'आवनो दंफैथ'यो। अनार्स लानानै फाइनाल होदों? नाथाय नों बे गिसिसिजों न'आव थाबाय थायोब्ला फाइनाल जानानै थांगोन। अह बिदिब्ला माथो खालामनांगौ जाखो? नों बुंदो। आंजों फैदो। बियो रेलवे क्वार्टार। आफाजों आंजों थायो। नों थाथ' आं फैगासिनो दं। मुलुग संसारनि गासिबो सोरजिनायानो थारैनो बेसे सोमोनांथाव। बिनि खावसेखौ आवग्रिदों मोदाय मोदायजो आरो खावसेखौ आवग्रिदों हिन्जाव माहारिया। वाह, नोंनि खन्थाइ आवरायनाया जोबोर रैसुमै। जायनि गोसोआ गोथार बिनि खाथियाव गासिबो सोरजिनायानो गोदै गोथार आरो समायना जायो।
गोथार गोसोनि गिरियासो गोथार गोसोखौ हमदांनो हायो न गिसि सिया रानस्लायदो थेंक्स फैदो जिरायनानै साहा लोंफैदो गोजोननाय मोनगोन थेंक्स आच्छा नों मोनसे बाथ्राखौ बुंनो हागोन ना आर इउ रिमाइन्डेड इट आं गोसोआवसो सानबाय थादोंमोन दाबायदियाव साहा खापसे मोननाय मोनब्ला बिलाय माथो आं लाबोबाय लोंदो आं साइक'लजिस्ट नङा नाथाय मानसिनि सोदोमस्रिखौ मिथिगौ आब'निजोम बबावबा गावनि बिसिखौ सिलायाव बुग्लिगासिनो दङ मा बुग्लिगासिनो आं मानसि दिनै नोंनो जाय हिनजावा गावनि आखाइजों मावनानै जाहोदों बे हिनजावनि आखाइखौ सावनानै होदों बियो नोंनि हिनजाव नाथाय नोंनि हौवा नङा दिनै नों बिनि आखाइखौ सावनानै होनायाव बेसेबांदि सानाय आरो खस्थ' मोनदों बिसोर मिथिगौ दाना मा जाखादों नोंनि हिनजावनि आखाइयाबो थिफुदों नों नोंनि सानायखौसो मिथिदों गावनि हिनजावनि सानायखौ मिथियाखै नाय बुगब नाय दिनै नोंनि हिनजावा गावनि सानायखौ मावगारनानै नोंनि सानायाव खस्थ' मोनफादों बेबायदि फिसाय अनसुलि हिनजावखौ अयदासार खालामनाया थिग जायाखै नाङा नों बे आंखौ खुगायाव लाबोनो नाङा आं नोंनि हिनजाव थुदो नोंनि आखाइखौ आङो खोबथुबनानै हैनोसै थांदो थां बुगब नोंबो नोंनि हिनजावनि आखाइखौ खाथुमनानै हैदो थांदो नोंनि गस्ला लंपेन्टआ रानबाय जानांगौ
इसेबां नायगौ मोखो नोंखौनो नायदों मानो नों बायदि हिनजाव माहारिया बयनिबो न'खराव साफा साफा थानायमोनब्ला बड'लेण्डनि न'खरफ्रोमबोनि न'खराव दुखु खस्थ' आरो अयथासारा जोबस्रांगौमोन बा नों मोजां बिबुंथि होयोथ' मा नों राजनिति खालामो नामा दै ट्रेना एक्सिडेन्ट थाखाय थाबथानानै दं बिनो दावबायारि बियो आंनि आफा खुलुमबाय आदसा नोंनि मुङा मा राजिब नार्जारि वाह जोबोद मोजां मुं नाथाय नों खाफाल मोनदा गथ' जेथुना जेरैबायदि एक्सिडेन्ट जादों बियो गाबोन बेलासिहालागैसिमबो जेबो जानाय नङा बिदिब्ला आंबो थांनोसै बबाव थांनो नायनि हजों थांनानै ट्रेन एबा बासफोर मोनगोन ना मोना जोबोद गोजान जायो बासनि लामाया मोननै हाजो दखर बारलांनो गोनां जायो हाजोखौ बारनानै थांनो हागोन होननानै आं फोथाया मानो गोजान लामायाव थाबायनानै हाब्रु नाङोब्ला मानोनि सोंनायखौ खालामियानो गाहाम आंहा बारा थाबायनायनि हुदाबो गैखाया बिदिब्ला आं स्टेसनाव थांनानै थाहैसै ओंखामालाय जानाय जाबाय फा जायाखै आफा नों आलासिखौ ओंखाम जाग्रा टेबोल लानानै फैदो आं ओंखाम खुरैनोसै जागोन दे आइ ना नाङा होनब्लानो जेबो जानाय नङा नों जानानैसो थांनो हासिगोन गथ' बेखौ बुङो अर्डार नों मिथिया बियो जेरै गुसु एरै गुदुंबो नंगौ आं बिनि गुसु गुदुं मोननैखौबो नुखाबाय बिदिबालाय माथोबाव फैदो जायैनि सावरायदिनि दान्दिसे उनावनो खोमसिया साग्लोबसिगोन आं थांनोसै ओइ खोनासंलाय बुंलाय आं मोनसे खोथा बुंनि आफा फैजासिम दसे थाथ'बावदो ना आंहाबो हारसिं थानो मोजां मोना नाथाय आंहा हारसिं थानानैसो साननो जोबोद मोजां मोनो बिदिब्ला आफा फैजासिम दसे जिरायनानै सानबाय थादो आंबो न'नि खामानि मावहैनोसै थांबायबो हारसिं थानो मोजां मोनो मानो बुंलाखो आंलाय महापण्डित लाखिबाय खोथा रायज्लायनो हारसिं साननो मोजां मोनो मादि गोरोन्थि मावफ्लांखो आङो लेंहरफिनसैसो नामा थाथोंसै लेंहरफिनोब्ला जुदि माबा सानो आंदि लाखिदों खोथा रायज्लायनो सिरि साननो मोजां मोनो रायज्लायनो मालाय माखौ रायज्लायनो मोनबाय बुंगोन दै गांदों बिनि आखाइनिफ्राय दै लोंफ्लानानै बिनि गासिबो जिउ जारिमिनखौ सोंनानै लाजोबगोन आं
राजिब नार्जारि राजिब नार्जारि आं गोसोआव फैबाय राजिब नार्जारि राजिब नार्जारि राजिब नार्जारि आं माइसि जाम्बि मुंल' सोंनानै फैफिनबाय आरो माबा माबिथ' सोंनो हाबावगौमोन आरो थांफिनबावनि बेबाराव थांनानै मा सोंहैनो मोनबाय नोंनियाव मोनसे खोथाखौ सोंनायानो जायाखै नों मा मावो बिजनेस ना फरायगासिनो दङ आङो एम ए फरायो लोगोसे बिजनेसबो नायो फरायो बिजनेसबो नायो माबायदि सिख्ला आरो जेबोखौनो सोंनो हायाखिसै हाबा सोंनो हायाखिसै आंथ' माबा मोनसे सोंनो हागौमोन बिजनेसमेन नायदो आसोल खोथाखौनो सोंनायानो जायाखिसै आरो खेबसे थांबावोब्ला जेबो साननाय नङाथ' जेबो साननाय नङा बेनो आंनि जोबथा थांनाय एबार माबा मोनसे सोंथि लानानै फैदों नों जेबो साननाय नङाथ' सोंदो खनसेल' मानो हाजार बारखौनो सों नों आंनि गोसो गोरबोआव जायगा लाखाबाय माबा साननांगौनि सोंथियानो फैया बे खेबाव आं जाय सोंथिखौ सोंगोन बे सोंथिनि फिननाय होनानै उल्था सोंफिनाबानो मोजां येस बुंदोल' नों हाबा खालामबाय खालामबाय खालामाखै हाबा जायाखै खोनासंलाय बुंदो आरोबाव नों फैफिननानै दानो सोंफैफिननो हागौ बे सोंनायनि फिननायखौ दानो लानानै थांखादो आं दासिमबो रावजोंबो मोजां मोनफेरलायाखै आरो गोसोबो थोफेरलायाखै मोजां मोनफेरलायाखै गोसो थोफेराखै बे बाथ्राखौ मानो बुंफ्लांबावखो आंलाय बुङामोनब्लाथ' बियो फैफिनथारबावगौमोन गोसो होसारनानै बिनि समायना महरखौ नायबाय थानो हागौमोन गोसो थोलायफेराखै नाथाय गोसो थोलायगोन ना थोलाया बेखौथ' मिथिनो मोनाखिसै बे खोथाखौ माब्लाबाबो सोंनो हानाय नङा बे खोथाखौ माब्लाबाबो सोंनो हानाय नङा माब्लाबाबो सोंनो हानाय नङा
संजोबबाय न' सिङाव फैदो न' सिङाव फैदो फैदो न' सिङाव जिरायदो थेंक्स खाना जानानै जिरायबाय नाथाय अखायाबो नागाराबा निजमाय निजमाय आफा अखानि थाखाय थांनो हायाखिसै आरो थाङोबा हाखानाय नंला बियो एसे अखा हाब्लानो हाखर हाला दैजों बुंफबजोबो हाजोनिफ्राय दै बोहैबोनानै बाना बायदि जालायो हरसेखौ दिनै बावनो थालांदो नाथाय मोनसे मोजां खौरां गाबोन फुंनि 10 बाजियावनो ट्रेना खारफिनसिगोन अब्लानो नोंबो थांनो हासिगोन गथ' नाथाय नोंस्रा जे उसुबिदा जेबो उसुबिदा जायाखिसै मोनानि थाखाय जिंगासिदों मानसिनि मोजां मावनायाव जोंहा जेबो उसुबिदा जाया फैदो आफा ओंखाम जाहैदिनि आलासिखौ लिंबोदो फैदो फिसा आखाइ आथिं सुनानै ओंखाम जायो दिनै सानसेनि सिनायथि सानसेनि आलासि गाबोन अखा नायब्लानो थांसिगोन नाथाय बियो थांसिगोन होननानै आंनि गोसोआ मानो उसुखुथु जादों आंनि गोसोआ मानो बिदि जाखो आंनि गोसोआ जेरै उसुखुथु मोनदों बिनि गोसोआ खि दा आं बायदि जादोंना बि निजोम नों आंखौ बिदाय होनो गाबोन स्टेशनसिम थांफागोन थांफागोन ना थांफाया थांफागोन ना थांफाया नों मारै बिदि साननो हाखो आं गाबोन नोंखौ स्टेशनसिम दोननानै थाङा होननानै दान्दिसेनि नुलायनायावनो नोंदि आंनि गोसोखौ नोंनि खालामनानै लाबाय बे खोथाया नंगौ आंनि गोसोआबो नोंखौ नुजेननायनिफ्रायनो आंनि खालामनानै लादों नोंनि गोसोआ जेब्ला मोनसे जालाङो जेसेबां गोजानाव थाया मानो आंनि गोसोआ थागोन नोंनि खाथियाव नोंनि गोसोआ थागोन आंनि खाथियाव नों आंनि आं नोंनि बे मोननै सोदोबानो दान्दिसेनि आलासि नोंहा बिदायनि सम जाबाय बिदाय नोंसिनि अननाया आंनि गोसोआव अराय सम थाबाय थागोन दान्दिसेनि अनलायनायखौ रावबो अराय सम गोसोआव थाबाय थाया फिसा नोंहा जुदि गोसोआव थायोब्ला आं गावखौनो खाफाल गोनां होननानै साननानै लागोन थांनोसै बिदिब्ला गोजोन्थों थांदो फिसा जिउ गोलाव जाथों
सुपारि फिथाइ दं आरो हारसिं हारसिं जिरायलांनो बायोब्ला बे सल'माखौ नायलां ट्रेना खालामबाबो आंनि गोसोआ नोंजोंल' थालांगोन निजोम ट्रेना खानसै गाबोन गाखोहैदो थादो बिदिब्ला आंनि गोसोनि गुबै साननायखौ फोरमायनो हायाखिसै हाय खाफाल हावरिया गोसो नों फैदोंमोन जेरैबायदि गुफुर जोमैया गोथां अख्राङाव गोजावनानै थायो आरो गोथां अख्रांजोंनो गोरोबनानै थाहैफिनो आंनि गोसोआबो नोंनि गोसोजों गोरोबफ्लेदोंमोन नों नाथाय दिनै थांफिनबाय गोसोआ सानदोंमोन आंनि जिउआव दुफाङा फैबाय नाथाय नों दिनै फैनानै थांफिनबाय जेरै दाउफोरा बिबारनि बिदै सोबनानै बिरलांफिनो नोंबो फैदोंमोन आंनि खाथियाव नाथाय आंनि गोसोनि रंजा खुसि गासिबो लानानै नों दिनै थांफिनबाय थारैनो आंनि साननाया फेलें जायोब्ला दैज्लांनि अखा बायदि थाइनै मेगनजों मोदैया बोहैग्लायबोगोन दिनैनि बिदायनि बुब्लियाव आंनि गोसो गोरबोनि मिजिंखौ थारैनो आं फोरमायनो हायाखिसै आंनि बिबार बागानाव नोंनि थाखाय बारसे बिबार थफिदोंमोन बे बिबारा सानसे गेवलांगौमोन अब्ला गां फुवारनानै गाबज्रिहरगौमोन राजिब नों बबेयाव दं नों बबेयाव दं राजिब नोंनि थाखाय निजोमनि बिबारा थफिदोंमोन बोरैब्ला नों बे बिबारखौ बावलाङोब्ला आरो फिन आंनि जिउआव बेबायदि बिबारा माब्लाबाबो बारफिननाय नंला एसेनोसै नोंनि खाफाल हावरिया निजोम नोंनि बे मेगन मोदैजों थफिननाय बिबारखौ गेवलांहोनो आसार दाननि दैबाना जानानै आं सानसे फैफिनगोन निजोम आं सानसे फैफिनगोन
आं दिनै निजोमखौ माने एसेबां गोसोखांखो ट्रेननिफ्राय गोबां मानसि ओंखारबाय नाथाय बाजैया बहाथो बियो आरो माबायाव फैफिननाय नंला Saanibı, tanganı
नों बेयावसो मानो आदैनि लोमजानाया गोब्राब जाथारदों औ जाबाय राजिब नोङो दिनै न'निफ्राय जेरावबो ओंखारलांनो मोना नाथाय आं सासे लोगोनि न'आवसो थांनो नागिरदोंमोन नङा नों दिनै जेरावबो थांनो मोना नाथाय जेबो गैया आंनि लोगो नाराथिनि फिसाजोआ दिनै मुम्बाइनिफ्राय न'आव फैगोन बियो दा बेलासियाव जोंनाव फैगोन नों खोनानानै खुसि जागोन नोंनि हाबाखौ आं बेजोंनो थिग खालामबाय मानो नों आंनि हाबाखौ थि खालामदों नोंगौ नाराथिया बे नोगोरनि धोनि सुबुंफोरनि सासे धोन मान सन्मान समाजारि गासिबावबो जोंनि समब्रा-समब्रि बेजों नोंनि हाबाया जायोब्ला जोंनि समाजारि गोहोआबो बारायलांगोन नोङो बिसोर फैजासिम न'आव थाबाय थानांगोन रिमेम्बार दिस इज माय अर्डार मालायनाव मोजां सिख्लाफ्रा मा अरथाबाय थायोब्रा आंनावलाय माथो रावबो अरथाबा नोंनो अरथाबगारदोलै नै नोंनावलाय खाराफ्रा सोर अरथाबायनोसै थख्लाफ्रालाय आंनावबो फैसा दंब्रा हाबा जाखांबासो नुना बेबायदि न'खौ नै दंनायखायसो नोंनाव नोंलाय बेसे साइज दंब्रा खिथु गांगर बुरलाय सिख्ला मानसिफ्रानो खि लोगो जायो नालाय साइज गैया बासि गैया नोंगौ नोंलाय माबार माव जोंनाव गाहाम बुस्थु फैयोनो दिनै बरायबाय स्टुपिड हासिबा बोख्लाय आंहा मा जाखो नोंनि हासिबखौ बोख्लाय औ बियो बे जोंनि हासिब बे हासिबजों नोंनि मैलाफोरखौ फुगारनो थिनदों आंनि मैला फुगारनो थिनदों औ नङा नोंनि बिमानि मैलाखौ आंनि अ नङा नोंनि नङा आंनि आंनि नङा न'नि मैलाखौ बुस्रिनो थिनदों थाथोंसै नों आरो मैला बुस्रिनो नांला नोंसिनि बिगोमाया न'आव दङ नोंसोरबो हासिब लानानै नुनानै दङ नङा हासिब लानानै नेयाखै हासिब लानानै बुजावनो थिनदों दा बावसियालाय मालाय हासिबजों न'खौसो बुस्रिनो थिनदों नंगौ न'खौसो आंबो जे बावसिया थांनाय आंखौ खोन्थाहैदो दे मानो देसि गुसुं फिनगान दं आंबो बावदासो फैसा गैया खोमानो ओंखायनो गुसुं गानदों स्टुपिड जों नोंसोर बायदि हाजार मानसि बायनानै दोननो हागोन Stop it! नै स्टपिटआ फैगासिनो दङ माबा आयंआ फैगासिनो दङ आंनि फिसाजो अनजिमाया फै फिसा फै आंनि बिखायाव हाय आन्टी फाइन थेंक इउ बे आंनि फिसाजो हाय हेलो बियो नोंनि आंकोल राजननि बिफा हाय आंकोल लोगोनि फिसाजो मैयासो मुम्बाइनिफ्राय फैदों बेखौ बुङाब्लाबो नायनानै मिथिखायो दिस इज सैमानि बिदेसि बिगुर मा बुंदों नों बुंदों
समायना बिउटिफुल Where your son? Singapore बबेहाय? दङ फैलाव थांलाजिबखौ खोन्थाहैथां आयै नोंसोर सावरायलायदो आं सासे लोगोनाव थांनो आयै आंबो थांनोसै दा माबा बुंगोन माबा बुंफ्लांगोन नोंहासो फेसफेसा थांगोन फैदो जोंहा सिङाव फैदो राजिब नोंखौ गाहायाव मेमसाबा लेंहरगासिनो दङ माने आरो सोंबाव गाहायाव मेमसाबनि मासे गोमोथाव आलासि दंफैयो खालि बुङो हाय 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 इसोर मा सिदि गाननाय जोमनाया इसोर लाजाखाया नंगौ जि जोमखौथ' मथा मथि गानाखैनो बुंजायो गानब्लाबो ससे रं दं आं जेबोखौनो हमनो हायाखिसै नंगौ बे हाय हाय सिख्लाजोंनो नोंखौ रायलायनो मेमसाबा लेंहरगासिनो दङ बेबायदि गाज्रि आखल हिनजाव आं जिबनाव नुफेरबायाखै नोंबो जुदि बेजों हाय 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 बुंदेरबाय थानांगौबा सारा जिबना हाय हाय मानो हेला लानांगोन थांगो बे हाय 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 सिख्लाजों नोंखौ रायलायनो लिंहरदों नोंसोर मा बुंनो नागिरदों आं जेबोखौनो हमनो हायाखिसै थांदो नायहैग्रोदो नुयोबा संनो थांगो थांदो थां फै राजिब फै Hi How smart खुलुमबाय बियो आंनि लोगोनि फिसाजो अनजिमा आरो बियो आंनि फिसाला राजिब Oh darling How sweet Fantastic Beautiful जोबोद महर गोसा I'm very kissed to you हेट गोजोन्थों जिराय बाबा जिराय नोंसोर जिरायनानै बाथ्राखौ रायलायदो Oh आन्टी बेयाव रायलायनायनि जेबो सुजुग गैया आन्टी आं राजिबखौ लानानै एसे बाहेरायाव रायलायहैनि थांदो ना आयै बियो नोंजों दसे निजोम जायगायाव रायलायनो नागिरदों बेवहाय नोंहा मानिथो हेंथा नोंसोर रायलायलायनानै गावबा गावनि गोसोखौ बुजिलायनानै लालायदो आहा आरो बुजिलायनानै लानो गोनांथि गैला आन्टी I like you very much थौलु बेरायहैदिनि Come on Come on राजिबा बे हाय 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 होननाय सिख्लाजों हाबा जानांगौब्ला बे सारा जिबनाव खाफालाव आखाइ होनानै हाय हाय होननानै थैनांगोन बियो बिनि अनगा जेबो राहा गैया गैयाथ' आरो जोंहा नों बेबायदि जानाङालै नै नोंहा मानो बिदि होननांगौ आंखौ आं दाबो नोंनि हिनजाव दाथ' जाथ'वाखै देनां हाबा जाबाथ' नों आंनि हिनजाव जागोन ना Hi handsome फैदो ना बेयाव मानो लाबोखो आंखौ जायगाखौथ' आं फसन्द जायाखै थेवब्लाबो लाबोनो गोनां जाबाय आं दिनै आं बम्बेयाव थानायब्ला नोंखौ लानानै हाय नाइट क्लाबाव नङाब्ला डिस्क' क्लाबाव नोंखौ लानानै डान्स खालामगौमोन आं Oh my god आंनि गोसोआ थादेरनो हाला Hi handsome नों मा सानदों
नों सान्दों मुम्बाइनि खोथा आं सान्दों बे सहरखौ नागारनानै बै गामियाव थांनो हानाय मोनब्ला गामि माने बबे गामि गोजोन पुरि एसे समायना समायना जोबोर हायना गोनां मिथिंगानि महरा What nonsense! गामियाव मा दङ खालि दङ दंफां लाइफां आरो हाखर हाला I hate proper village I love village because village is my mother country मा सोमोनांथाव नों बे फिसा सहराव थानानै थारैनो आनकालचार दंथारबाय Okay, don't mind आं नोंखौ थाबैनो मदद खालामगोन Please come on darling come on sorry I'm really sorry नों जेबो साननाङा Come on darling नों गोसो जायोबा आंखौ किसबो खालामनो हायो hotel
너저 삼평만 그서 강만을 너그문반을 정렁헐렁허 힘이 나고 난답리 흔하니 이미 소라바이라 사랑 시간시 라오브나이라니야 무소무사 하던드브 산구멍나무난글 살면이 무서움하고 하든 마이너나 만사나 하든 나가네 살 마이너로 우리 보통 시작하면부터 하나 근데 이제 박송 하나의 가왕이란 랜나니 넌 그걸 지고라 전하는 세야 만해지네 전하는 에라 만해지네 전하는 세야 만해지네 전하는 에라 만해지네 राजिब अनजिमाखौ माबायदि नुखो नोंनि लोगोआ जेरै बिनि फिसाजोआबो बेबायदिनो जागोन नाथाय आं जोबोर गोजोननाय मोनदों बिसोरो जेसे गोबाव जोंनि न'खराव दङमोन आंनि गोसोआ खुसिजोंनो बुंफबदोंमोन आं जेब्ला अनजिमाजों दंमोन अब्ला आं सानदों गेसाव केसबारि मुवाफ्रावसो गोग्लैसोनानै दंमोन आङो राजिब नों मा सानदों आयै आं जिउआव गोबां मदार्न सिख्ला नुबोबाय नाथाय अनजिमाया मदार्न मुङै थाथोंसै बे खोथाखौ आं नोंनि सिगाङाव बुंनो हानाय नङा नों मिथिया जोंनि जायगाया दा एसे मदार्नाव सोलायनो हमबाय आरो मुम्बाइ बायदि जायगायाव बांसिन मदार्न बेलाय जाखागोन बेबायदिखौ बुजिनो नोंहादि बैसो जायाखै मा बुंखो नोङो 민사바부 붕둥씨 라즈바부 붕둥씨 앙부 붕둥씨 사타바는 붕 우마시트 불마시트바는 붕 라집 능우비 하이하이시가코 하바다클람 따바이저너 거슴비하고 앙부 하바클라마 언지마? 내가 지금 어디 누구그? 엄마 fantastic ang sana may ko ugli dana 우리 자는 거니? oh mommy ang beko mulumra chocolate by the sabi jagoman very handsome 너가 비에 포선도 갈람등? ang gasiba bidi sengar pakai jaya angko poslo kalama natai angko lajin rajiba ani godan thani gideman ang beko sani se unaवनो गोमोन खालामगोन आरो बिनि लाजिनायखौ गोसोनिफ्राय होखारगोन निजोम आंनो अननाय नाजाव आं नोंनो लाइजाम लिरनो होननानै दिनैसिमबो लाइजामखौनो लिरनो हायाखै आं मोनसे गिदिर जेंनायाव गोग्लैनानै दङ बे जेंनाया जोबब्लानो आं नोंनिसिम थांगोन
हा राजिब नों मानो बिब्दि गिनाय बायदि जाखो नों आंनि बे न'आव मानो फैदों मा नैबे दुआ आं फैयाब्ला आरो सोर फैनांगौ जाखो नों मा सानदों नोंखौ गोसोखाङै आं हरसेलाव उन्दुनोनो हायाखै माब्ला सोराङो माब्ला फुं जायो उसुखुथुजोंनो थानोनो हायाखै थौदो डार्लिं थौदो ना आं मोजां मोनाखै प्लिज आं जेरावबो थांनाय नङा जागोन नों जायखौ मोजां मोनो बिनि राहाखौनो आं खालामना होगोन नोंखौ गोजोन होनो थाखाय दुनियानि गोसो मोदोम गासिबो गथायना होगोन अनजिमा फैदो फै आयै मर्दाननि मुङाव जाय गाज्रि मुगैजाथावखौनो कालसार होननानै सानना लायो बेबायदि सिख्लाखौ न'खरनि बिहामजो खालामजाया राजिब नों आंनि खोथानि सायाव बेबायदि बाथ्रा बुंनो हानायनि साहसखौ नोंनो सोर होखो आयै गावनि इयुन जिउनि थाखाय डिसिसन लानो रावनिबो साहसनि गोनांथि गैया आयै नोंनि इयुन जिउनि डिसिसनखौ आं लाखिगोन नों नङा आं जेखौ बुंगोन बेनो नोंनि डिसिसन जागोन आरो खोनासं फैगौ शुक्रबाराव नोंजों अनजिमाजों रिं एंगेजमेन्ट जागोन बेनि थाखाय आं अलरेडि अनजिमा मानो खोथाखौ होखाबाय खोथा होखांनायनि सिगां आंनिफ्राय अपिनियन लानो हायाखिसै नङा बे न'आव रावनिबो अपिनियननि गोनांथि गैया आं जेखौ बुंदों बेनो जानांगोन आरो बेनो जानांगोन फाइनाल डिसिसन नोंनि डिसिसनखौ नों मोनफ्रोमबो खामानियाव बाहायबोगासिनो दं आयै नाथाय गावनि हाबानि थाखाय आदाहाबो गावनि गोसोनि साननायखौ बुंफुंनो हानाय मोन्थाय दङ आदाया जायखौ मोजां मोना बेखौनो नोङो नोंनि नोंथाया फसायनायनि दा फसाय आं बेखौ फसायदों बियो बे न'खरनि बिहामजो जानानै फैगोन बियो आंनि बिथोन आरो आं रावनिबो हुकुमजों मानिनाय नङा रिं एंगेजमेन्टनि थाखाय रेडि जानानै थाखा आदा सानफ्रामबो नांलायनो नांला आइया जेखौ बुंदों बेखौनो गनायनानै लादो नङा आइया जा बुंदों आं बेखौ दिनैसिमबो मानिबोजोबदों नाथाय दानिसो आंखौ जा बुंदों बेखौ आं माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा नों मा बुंदों आदा आइनि बुंनायखौ मानियाब्ला आइनि खर'आव अर जोंगोन न'खराव मोनसे गिदिर असान्थि सोमजिगोन आइनि बुंनायखौ मानिनानै लायोब्ला आं संसाराव गिलु बालु अर जोंगोन गासैबोनि जिउखौनो असान्थिनि अरजों खामग्लिनानै थैजोबगोन आइनि खाथियाव फंसे बेरेखा खोथा बुंनानै गासिबो इयुन जिउआनो सुखि जायोब्ला बेखौनो खालामनाया गोनांथि आदा नों बबाव थांनो नागिरदों जाय आंनि गासिबो जिउखौनो गोजोन खालामनो हायो जाय आंनि गोसोखौ दान्दिसेब्लाबो सुखि खालामनो हायो आंनि मोजां मोननाय निजोमनि खाथियाव थाङो आङो निजोम औ नंगौ निजोम बियो सानफ्रोमबो आंखौ दांख्लो रेल स्टेसनाव नेनानै थाबाय थायो नों आंखौ बादा होनाङा आं थांनोसै निजोम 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 ओइ निजोम
왜 가능한 아니즘? 왜 가능한 아니즘? 앙농가 누구고? 왜 숙사라고? 앙이 같이 오라 숨 타바이 타근. 맞아 내가 집이만 마코팅 좀 하면은 시작! 지리 산에 앉아봐. 사자야 노고야. 미리 고라고 하는 앙토 나 집에서 영어 지내나봐요 나타이 라지마 나오는 당하케이 앙문치 마트라코스 문티는 은하씨 문 앵기스니까 미리 오만한 가르마이든 인정이 용서 가르마이 그만 같아 시리카! 민치야마 마타 불고 뭉가봐야 되나가. 앙베 노와우 엔게스미니 파티코 칼람나네 펄만 칼람는 산든 비서를 안에 노와우 배우라 비시리 코로와 앙리파이 누이 시작은 아르 앙리 코로와 비시리 그저 시라우카겐 문치마이 문지마이 아무는 사는 라지마 소피아바 능리 고로와 가해신다가 다근 다시 순노 근데 왜 생각하기도 굉장히 좋았는데 세마! 지리 신바랑님 문프부 프로그라마 캔설자 베라케이 아라지네 입을 사라이농아 니 20만 능리 가만히 하면 프로모 친구를 그거 잡아가이 능리 가이는 마붕대명은 마붕대 뭉능 조기 라지마 소피아바 그리 인간스가 능장시 지리 신바랑님 그 대학 페이먼 강 베라케이 아라지네 입을 페이먼 강나이농아 직소나오는 라지바 페이겐 아르 페이타 아르방근분 아영 가시바다 시바 소부지바이 언지마 마부 수기베이 아이 가스베라 스프레소 부이지바이 능구나마 오늘 능이시구나마 능다라지바 바탕등 앙 집에 미치 아이 다니야 맞아보란 공바 투들 알았으니 왜 다른 일 동어 나는 보이겐 비베 아영 라시바고 피베 앙이 지금 얘 직소나오는 문비겐 니즘 비양이 아이 라지 얘는 저기가 다인자 와서 앙는 지르는 비등 비으 비누니 비함즙 사이 배노니 비한집사 라지 아랑 권지 송방은 웅 빈자 와서 아이 비누니 무함즙 앙인정 라지 피사 사르르 불라나이네 미함제이 못한 건 아니니
मानसि समायना जोंनो पुर्निमा हर बायदि सिरिथा उर्मिला नोंनि फिसाया जोंखौ बेफोरबायदि राजि फोनांनो होननानै आं सिमाङाव नुवाखैमोन Oh no, Mommy. There was neither idea. गामियाव माखासे गोरिब मुगैजाथाव मानसि थायो जाय न' गिदिराव उन्दुनानै लाख लाख रांनि सिमां नुयो ओइ हिनजाव नों जुदि साननानै लायो नोंनि बे सिमाङा जाफुंगोन बिदिब्ला नोंखौ सानगोन नों सासे जाम्बि नों बायदि गोरिब हिनजावा गोदान गोदान हौवानि फालांगि खालामब्लाबो बेफोरबायदि हौवानि बिसि जानो समाया नैबे सोरगिदिं थानाय मान सनमान गोनां आलासिफोरनि नायब्लानो हमनो हायो नोंनि बे गाननाय जोमनायखौ एसे नोजोर होब्लानो नुयो नों सासे गोरिब उन्दै थाखोनि असभ्य गाज्रि आखुनि नोंहा एथ'बां साहस नों आंनि फिसाजोखौ सोलाबाय जाय हिनजावा गुबुन सासे हिनजावनि जेबो मिथिया हसिया गुबुन सासे हिनजावखौ गाज्रि आखलनि बुंनो हायो बेखौ सोलानो थाखाय रावनिबो साहसनि गोनांथि गैया नोंहा इसिबां गिदिर गिदिर खोथा राजिब नों बेफोर गासिखौबो नुनानै मानो सिरि थाखो सिरि थानानै नङा दहायनिफ्रायनो समायनानैसो दं आङो नोंनि फिसाजोनि बुंनायनि फिननाया बिनिख्रुइ साबसिन आरो जेबो जानो हाया अके मिस्टार राजिब नोंनि हिनजाव दिनै बयनिबो सिगाङाव आंनि खावलायाव आखाइ होदों आंबो बयनिबो सिगाङाव बुंदों बे सोमोन्दोनि फिननायखौ आंबो सानसे बयनिबो सिगाङाव बे आखाइजोंनो सोफाफिनगोन बियो आंनि चेलेन्ज होदो मामि होदो Never. I don't want to teach you because you are my mother-in-law. I think Newton's third law. In every action, there is equal and opposite reaction. बिगियानाव निउटना बुंदों मोनफ्रोमबो एक्सननि समान अपोजिट रिएक्शन जायो जाय जेखौ मावगोन बेखौनो फिरायनानै मोनफिनगोन बिनि थाखायनो आं बुंदों I will respect you and you must have respect me. राजिबा बिदिब्ला सिगांनिफ्रायनो लिरनो फरायनो बुंनो थुनो लानो लाबोखादों बियो आंखौ जेबो ट्रेनिं होआखै आरो बियो आंखौ जेबो फोरोङाखैबो जायखौ सोलोंदों नै दानिसो बिनिफ्रायसो सोलोंदों मानसिया मानसिखौ माबोरै बाहायनांगौ बेखौबो दिनैसो नुफेरबाय आरो सोलोंबायबो आरो नोंजों माबायदि आखु दिन्थिनांगौ बिनि ट्रेनिंखौबो बिनिफ्रायनो लागोन मोनसे खोथाखौ गोसोआव लाखियायै सानसे समाव नोंबो बे न'खराव बिहामजो जानानै फैदोंमोन आरो आंबो दिनै बिहामजो जानानै फैदों नाथाय बिहामजो दावहा नांनो दानाजा बिदिब्ला जागोन बिहामजो बिखुनजोनि दावहा आरो बिहामजो बिखुनजोनि दावहाया जायोब्ला बे संसारा हाद्रि बाला जानानै गोमोरलांगोन बिहामजो फिसा साब्बास साब्बास सुख गोजोना मानो गैया जानो दिनैनिफ्राय नङा नामा आयंनो बिहामजो फिसाखौ न' सिङाव लांदों फैदो बाजै फैदो आदा आंनि हिनजावखौ दबथायनो आंहा बिहामजो
मामि आंखौ जेरैबायदि लाजि फोनांहरबाय आं बेखौ माब्लाबा बावनो हानाय नङा आं समायलायो सानसे थेक्टरबाबो बै न'खरनि बिहामजो जानानै थांथारगोन मा नों बेफोरखौ मा बुंदों एसेबां मानि लाजि फोनांहरजानानैबो लाजि फोनांहरजानायनि सुवा आंनि बिखायावनो जोब्बाय मामि बे लाजि फोनांजानायनि खिथुखौ आं लाफिनथारगोन मामि बै न'खरनि बिहामजो जानानै बै हिनजावखौ होखारहरफिनथारगोन आं हागोन फिसा हागोन बिब्दि खालामनो हाब्लासो आंखौ लाजि फोनांहरनायनि खिथेरखौ लानाय जागोन नाथाय बेफोर गासैबो जाथावैखौ माबोरै मोनथाव जागोन फिसा रांनि बुलाव गासैबो खामानियानो जायो राङानो बयनिख्रुइ देरसिन रोदा राजिबनि बिमाखौ रांनि लब दिन्थिनानै बिसिनि न'खरखौ अर फोजोंनाय होनांगोन नोंगौ उर्मिला रानि जोबोद लुबैसुलि बेखौ खामानियाव बाहायनांगोन नों बेखौ जोंनि न'आव लेंहरनांगोन आंखौ आरो लेंहरनो नांलायलिया आइ आङो फैबाय लाजिनायजोंनो आंनि मोखाङा लाहायखि जानांबाय आंखौ खेमा खालामनो अनजिमा बिमा खेमा खालामनो हायो मोनसे रादायाव नोंनि जायखिजाया रादायखौनो मानिनो आं राजि आंनि फिसाजोआ नोंनि फिसालाखौ जोबोद मोजां मोनोमोन उर्मिला आंनि फिसाजोनि इयुनखौ नायनानै नोंनि फिसाला राजिबजों हाबा होफिनथारनांगोन बेखौनोथ' सानदोंमोन नाथाय नोंबो जुदि आंखौ मोजां मोनोब्ला आंबो नोंखौ मोजां मोनो बे खौसेथि खाथियाव नाथायनि जेबो हेंथा थानाय नङा बै हिनजावखौ नोंस्रा न'निफ्राय होखारहरनानै आंखौ बिहामजो खालामनो लांनांगोन आरो आं जागोन नोंनि बिहामजो फिसा बिनि थाखाय आं नोंनो होगोन 2 कौटि रां 2 कौटि रां आरो बम्बाइनि गंनै फ्लेटखौबो राजिबनि मुङाव लिरनानै होगोन मुम्बाइनि मोननै फ्लेटखौबो राजिबनि मुङै लिरना होगोन आरो बेल' नङा उर्मिला बे नों नुनाय जोंनि न'नि गासिबो सिंसा राजिबनि मुङावनो लिरनानै होजोबनाय जागोन राजिबनि मुङैनो लिरना होजोबगोन बेनिखायनो बै हिनजावखौ सोलियै बोरै जेरैखि जाया नोंसिनिफ्राय होखारहरथारनांगोन नोंगौ बै हिनजावा आंखौ लाजि फोनांदों बेखौ आं होखारहरथारगोन ओरैनो थाङाब्ला सोलो बोलो खायदाजों बेखौ होखारहरथारगोन बाजिबाय फुंनि जानायनि थाखाय रेडि खालामनो सम जाबाय थै दसे उन्दुबावना गासैबो हरखौनो नोंनि बिखायाव थाबाय फुं जाबाय खामानि मावनो हगारदो ना हगारदो ना प्लिज निजों दसे उन्दुबावना आंखौ नोंखौ रावनिबो थाखाय लाबोआखै लाबोदों आंनि थाखायसो नों आंनि हिनजाव हगारदो ना मोनायाव आं नोंनि हिनजाव दा नङा हगारदो ना 6 बाजिबाय 8 बाजिनि सिगां फुंनि जानाया रेडि जानांगोन नङाब्ला दावराव दावसि जालायगोन ओहो
우리 사람 우리 자는 우리가 엄마리가 마트 가고 꼴찌 구두 안가지 따라지 않는 거라이 꼴찌 구두상 안가지 사과 바이브 마타 로사데크 브레이크파스트 하리 디자바이 자바 나꾸리 행리세이 아예 다인바즈니 시간은 브레이크파스트 하리 디자바이 이게 자 해주니 아예 마사카이 마사크 뭐라이 뭐 하도 그런데 mấy anh xếp phút này không đấy biết chưa hả phút này phải đang dừng sợ ra xin nó tổ ai đi ai vậy biết mấy tí xíu lòng phát ta có phụ lăng à ai đi đừng ăn đâu ăn là hạt sinh ở đây đừng thế bao sai ăn gì này má khơi là mình khơi không phải là nó mới đang à ăn thì sản xuất lúc sản đi biển rồi ai đi đừng như này ăn của mà nó là hay khư ai đi ăn thế này nhon gây à dép mà gây là ai đi sao này nó thà là thật là ai đi doktor bukan nang ano tak aku sih nang ai đi aku balik bibi này đừng đừng ai đi về cũng bắt này đừng mà ăn ngày cũng lạc hay đừng là dịp ăn ngày cũng lạc hay khi ăn ngày nghĩ mới được ăn ngày cũng đừng ăn ngày cũng lạc hay khi Apa informasi lo ke? Oh, ang muno na. Daw kaya jajan bay. Daw hani sairena, ring kangen bay. Daw hani sairen. Bihangye bihuni daw ha. Ayah jenis fungau, si bayi di bawah cina kanan jenis bayi. Jadi bayi boy ni mesti orang kau, dah ni gini nanai, pernah kau tu sandungan. Bibdi ni anggu,
बिनि फिननायखौ होनो लामा नागिरनांसिगोन गोदोनिफ्रायनो फुलि आरो फैलावमोनहा नोंखौ जोथोन लाबोबाय आंबो दिनैनिफ्राय नोंखौ जोथोन लानोसै नों बायदि हिनजावा आंखौ जोथोन लानांगौनि जेबो गोनांथि गैया नङा नङा नाथाय आंहा गोनां जागोन दहाय फुङाव नोङो आंखौ बयनिबो सिगाङाव दायनिगिरि होननानै दिन्थिनो नागिरदोंमोन बिनि फिननाय नोङो आंहा होनाङा होनबा आं सिगाङावनो होनखादोंमोन सोरबा आंखौ मुगै जाहोनो नागिरोब्ला बेखौबो जेब्लासिम मुगै जाहोफिननो हाया अब्लासिम आंहाबो गोजोनै उन्दुलांनो हाया होननानै मा बुंनो नागिरदों सिम्पोलाव गोरलै बाथ्रा दहाय फुङाव जाय बावथिनाखौ दिन्थिनानै आंखौ नोंनि फिसाज्लानि सिगाङाव दायनिगिरि साजायनो नागिरदोंमोन नंगौ बेबायदिनो आं नोंखौ नोंनि गाज्रि आखलखौ दिन्थिनानै बिनि गोसोखौ नोंनि गोसोनिफ्राय नारथ्रोनानै दोनगोन बेबायदिनो सानफा एफा नोंखौ गाज्रि मोननानै राजिबा सानसे खानायाव हमनानै बुद्रु बुद्रु न'निफ्राय नोंखौ होखारहरगोन आयै हाथरखिया जोबोद गोजौआवसो आयै नोंनि बे सिमाङावनो थालांफिनगोन माब्लाबा बियो जाफुंनाय नङा नों थाबाय दालाय आं थाबायगोन बिलाइ बिनि उनाव जालाम नंगौ नामा औ नंगौ नायदो मा जादों आयै नङा आइयै आइया आंखौ नाख्लाय हरदों आइयै आइनो बाजैखौ बेबायदि नङा बेफोर गासिबो नंखाय बाथ्रा औ नंगौ बेफोर गासिबो नंखाय बाथ्रा मानो आइखौ बयबो ओरैनो दायनिगिरि खालामदों गावनि गोसो बायदियैनो बियो आंखौ बेफोरबायदि खालामदों नाथाय अब्लाबो जेबो सानाखै आं आफा थुदो राजिब आंखौ हमनानै लांदो बिसोर आवगायनो हाखो गैया आं एसेबो आवगायनो हायाखै आं आगानसे आवगायोबा आगाननै आगानथाम फावसायनो गोनां जायो आं जिउआव गोबां हिनजाव नुबोबाय नाथाय बेफोरबायदि हिनजाव आं माब्लाबाबो नुफेराखैमोन
नाथाय नोङो दैखौथि रां हरनो सानदोंमोन बै राङा बै बमिनि गंनै फ्लेटखौबो होनो नागिरनाया नोंनि आखाइ मुथायाव फैखानायखौ हगारफिननोसै नङा नङा दासिमबो थाङाखै आं दानिया गुबुन राहा लानोसै मा राहा गोथों आसिजों खामानिया जाबानाय नङा बे खेबाव आसिखौ खेंख्रा खालामनांसिगोन गुन्दा भारा हमनानै सालिखौ फोजोबस्रांनांसिगोन गुड आइडिया बेजोंबो सुखौ सिफायनो हायाब्ला बिफांखौनो दायनो बुखुनांसिगोन ओइ नों बहा लाहैखो न'नि सोरगिदिं बेरानि सिङाव थानानै नोंखौ हां लाख'नो हायै बायदि नुदों आं बिनि थाखायनो नोंखौ लानानै बायजोआव एसे बेरायनानै फैनि आंनि हाङा लाख'नो हायाखै होननानै नों माबोरै नुखो गोबां समाव नङाब्लाबो गोसोजों साननानै लानांगौ जायो नाथाय न'आव गोबां खामानि गोलैसोनानै दङ खामानि होद! हाबा जानायनि उननिफ्रायनो बिहामजो जानायनिफ्रायनो खालि खामानियावल' नांथाबबोगासिनो दं खामानि मावनो नङाब्ला मानोथो बिहामजो जाफैदों खामानि मावाब्लाबो आं नोंखौ अराय सम सुखि गोजोनै लाखिगोन सालायो नामा बिसोरखौ मानो बेबायदि खालामनो नागिरदों बेखौनोथ' आंबो सानस'नो हायाखिसै जानो हागौ नोंनिफ्राय आंखौ बोखानायनि थाखाय सोरबा गाज्रि सोलो खालामदों नंगौ नामा थुदो गारियाव हेल' भारा हमनाय गुन्दाफ्रा दाहालागै फोजोबस्रांखांबाय जानांगौ अनजिमा खोनाबाय आंबो नोंखौ राजिबजोंनो हाबा होनोसै नोंसिनि साननाय बायदिनो जाफुंजोबसिगोन आरो आंनि साननायाबो जाफुंसिगोन खोनाबाय आइ नाथाय नों बै 2 कौटि रांखौल' रेडि खालामनानै दोनखादो औ आं नोंनि बिहामजो फिसा आंखौ नुनानै मानो गोमोखायो नङा नङा मानो गोमोनांगौ जाखो
लामायाव आंखौ सोरबा लांखानो नागिरदोंमोन आयै नाथाय नोंनि नोंसालाया जेरैबायदि बुग्लिनानै सैमाफोर बायदि दाब्रायहरदों आहा थांनो दा राजिब नों दसे जिरायहैदो आइया हारसिङै न'नि खामानिखौ मा मा मावखो आं एसे नायनानै फैनि नोङो आंखौ जाय गुन्दाफोरखौ हमनानै बुथारनो नागिरदोंमोन बिसोर आंखौ बुथारनो हायाखिसै आरो हानायबो नङा मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि आयै जुदि आं गोसो जानानै बे न'निफ्राय ओंखारलाङा जायखि गोहोआनो जाया मानो आंखौ बे न'निफ्राय ओंखारहरनो हानाय नङा आरो मोनसे बे दावहाया बिमा फिसाजानि दावहा नङा बे दावहाया बिखुनजो बिहामजोनिसो दावहा बे दावहायाव नों जेननांगोन बियो आंनि चेलेन्ज ओरैबायदि साबोन होगोन एसे गाबानो गाबनो गेलेगोन फैथोयो बे मोनसे खोथाखौ आयंआ गाबख्रावगासिनो दङ जेबो जायाखै बियो ओरैनोसो गाबख्रावगासिनो दं नोंसोर थांनो नाङा आयंआ गाबख्रावगासिनो दङ नोंसोर जेबो खालामनो नाङा नोंसोर आइखौ गोदोनिफ्रायनो जोथोन लाबोबाय दिनै आंखौबो एसे जोथोन लानो होदो नोंखौसो गाबख्रावगासिनो दङ नाथाय नों जेबो नाथाय गैया नोंसोरो मिथिगौ बियो आंखौ एसेबो नायनो हाया नंगौ नोंसोर जोथोन लानो गोसो जाब्ला से घन्टानि उनाव फै नङाबा आंखौबो एसे जोथोन लानो होग्रोदो जागोन जों थांसै बिसोरथ' थैनो हायालायो बिसोर जाहैबाय नोंनि गलाम नोंनि होखारदोंखा
होननानै बिसोर फैदोंमोन आंनो बिसोरखौ थिनहरफिनदों मानो सोरखौबा गुन्दाय लाग्रानो बुयोब्ला बेसेबां सानाय मोनो बेखौ मिथिहोनो मा होनदों नों आंखौ गुन्दा लागायनानै बुथारनो नागिरदोंमोन बिनि थाखायनो बाथरुम सिङाव साफुन होनानै आंनो बे खामानिखौ मावदोंमोन हेल' सोर बुंदों आं दानिया मा खालामबावनांगौ बोरैबा बे बाथ्राखौ बयबो मिथियोब्ला सम होदों बिनि उनाव नङाब्ला न'आवनो फैगोन आरो गासिबो बाथ्राखौ बयनिबो सिगाङाव खिन्थाजोबगोन आइ आफा आरो राजिब न'खरनि बयबो मिथियोब्ला मा जानांगौ ओहो बेखौ आं जेरैखि जाया बे न'आव फैनो हानाय नङा बाजै मानो नों आंखौ बेबायदि नायदों नङा नङा जेबो नङा नों एसेबां गोबाव बबेयाव दंहैयोमोन बायह्रायाव नों सानफ्रामबो मानो बायह्रायाव थांबाय थायो अननानै आंनो खिन्थागोन आं नोंनो खोन्थानो साननानै गोरोबहोरादोंब्लाबो नाथाय खिन्थानो हायाखै आं दिनै खिन्थागोन आंहा नोंजों मोनसे गोनां खोथा दङ खिन्थादो खिन्थानायनि सिगां नों आंनो मोनसे खोथा होनांगोन नों आंनोबो खिन्थाया होननानै नों आंनि खर'आव दांनानै बुं आं रावनोबो खिन्थाया होननानै आरो जुदि नों बोरैबा खिन्थाफ्लाङोब्ला आं गावखौनो फोजोबस्रांनानै लागोन नङा नङा आं रावनोबो खिन्थाया नों दागि बिदिब्ला आंनि रुमाव फै हेल' आन्टी नोंनि भारा हमनाय बे गुन्दाफोरा निजोमखौ बुथारनो हाबाय दा हायाखिसै मा बिसोरो गावसोरसो उल्था बुलिनानै हरजादों बिदिब्ला मा जाबावनांगौ जाखो मामियासो खौथि रांसे जमा खालामना दोनखाबायमोन नोंनि थाखाय से खौसे रांनि से मामिया बुंदों नों फैनानै रांखौ लांफैदो होननानै नाथाय नोंलाय माथो जेबोखौनो खालामनो हायाखैसै बिदिब्ला थाथोंसै मामिखौ बुंनोसै चेकखौ केन्सेल खालामफिनथोंसै नङा नङा आं नोंनो खोथा होदों से दाननि गेजेरावनो बे हिनजावखौ आं न'निफ्राय होखारहरथारगोन नों आंनो से दाननिल' समाय होबावदो दे आइ से दान सम बेथ' जोबोद गोबावद्राय जायो जागोन दे नों बुंबाय जेब्ला आं राजि जाबाय बिदिब्ला नों फैनानै चेकखौ लांफैदो थेंक इउ आइ थेंक इउ मानो बाहेरायावल' थाङो बियो थैनो थांब्लाबो आंहा जेबो अरजाया आंथ' थैनो सानाखैमोन आयै नोंसो थैनो खिन्थागासिनो आं जुदि थैफानांगौब्ला आंल' मानो नोंबो थैफानांगोन
नैबे 1 कौटि रांखौ लानानै नों थांनानै थानांगोन वाव 1 कौटि रांनि चेकखौ लाबोबायानो खामानि जायैनि आगोलनो एडभान्स होनाय जाबाय 1 कौटि रांखौ आरो उनाव मोनबावगोनसो बे 2 कौटि रांल' नङा रांजों लोगोसे बम्बेनि मोननै फ्लेटखौ मोनगोन नोंगौ फिसा आंनि अनसुलि फिसा नों जोबोद साननो गोरों आरो आंनि फिसाज्लाया खामानि गैयै जेबो उदायै नंखाय गलाम हिनजावखौसो हाबा खालामदों बिब्दिनो बिनि जिउआ गासिबो थेर बेथेर बायलांजोबसिगोन नङा आन्टी आं मालाबा नोंनि फिसालानि खहा जानायखौ लुगैया आं बेखौल' जाजानो लुगैयो बै गाज्रि आखुनि हिन्जावआ नोंसिनि न'निफ्राय थाबैनो ओंखारलाङो आरो अब्लानो आंनि फिसाजोआ नोंनि बिहामजो जानानै थाबैनो नोंनि न'आव हाबफैगोन आरो बिनि सोलाय नों मोनबावगोन 1 कौटि रां लोगोसे बम्बेनि फ्लेटखौबो गोजोन्थों फिसा न' फिसाल' नङा नों आंखौ बिहामजो फिसा होननानै गाबज्रिनांगोन बिहामजो फिसा बिहामजो फिसाल' नङा गुड लाक बिहामजो फिसा गुड लाक बिहामजो फिसा दानिया थांनोसै बुंदो थांनोसै बिदिब्ला नङा थांनो थियाखै खामानिखौसो मावजेननो थिनदों नंगौ बे खेबाव गिलु बालु खामानि मावनो आगान सुनांसिगोन गुन्दाफोरजोंबो बुथारनो हायाखिसै नाथाय बेखौथ' बिस दंनानै बुथारनो हागोन बे बिसआथ' जोबोर गिलु बालु बिस थरथिंसिनिफ्राय थरथिंबासिम लोङोब्ला लोगो लोगो आलौनाय सानाया जागोन बोरैबा 1 घन्टानि गेजेराव वास खालामनाय जायाब्ला अब्ला बे लोंग्राखौ लाखिनाय नुवाखै आरो जुदि 1 घन्टानि गेजेराव वास खालामनाय जायोब्ला लोंग्राया थांफिनगोनथ' औ थांफिनगोन नाथाय नों मानो बिसनि सोमोन्दै मिथिनो सानदों नङा ओरैनोसो जोंहानि साजायनाय बागानाव मासे जिबौ हाबदों बे जिबौखौ बुथारनो थाखायनो बे बिसखौ बुथुमनाय जादों नाथाय बियो जिबौ बुथारग्रा मुलि नङा बियो गिलु बालु बिससो पयजननिफ्राय नों सांग्रां जानानै थानांगौ नंगौ थारैनो पयजननिफ्राय जोङो जानगाराव थानांगौ निजोम नों आरो बे खेबाव बारग'नाय नङा बे बिसानो नोंखौ थैनायनि लामायाव दैथाय हरसिगोन हुनु आं नोंनि गासिबो खोथाखौ लाखिगोन नों जेब्ला आंनि मोनसे खोथाखौ लाखियो मा खोथा बाजै नों आरो दिनैनिफ्राय बे न'नि बायहेरायाव ओंखारलांनो मोनला नाथाय बाजै जेबो नाथाय गैया आं नोंनि खोथा जेबो खोनासंनो लुबैया दिनैनो दानिफ्रायनो आंनि बुंनाय बायदि सोलिनांगोन मानोना आं बे न'खरनि सासेल' बिहामजो बे न'नि सासेल' बिहामजो महराव गैया आखलाव गैया थैनो ओंखारदों दिनैनिफ्रायनो बिनि खोथाखौ खोनासंनांगोन मा नों बिनि खोथाखौ खोनासंगोन नोंनि नोंफोरनि खोथाखौसो खोनासंगोन नों बिब्दि रावखौ मानो बुङो आयै नों आंखौहाय गाबज्रिनो नाङा आरो मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि बिहाव बिखुनजोनि न'आव बिहामजोआ जेसेबां मोनथाय दङ बिसिमखौल' सोलिनानै था आरो आगानसेबो बारा नङा अनुआ आंनि फिसासो बेखौ सासन खालामनांगौब्ला आं खालामगोन नों बिनि गन्थंनि गुंग्रायखौ फुगारनो नाङा मेगन दं जेब्ला मालायनि गन्थङाव गुंग्राय नुयोब्ला हुगारखानांगोन गासिबो गोरोन्थियानो गन्थंनिसो आरो गन्थं गुदुङाव माबाफोर इनाय बिजिरनाय गैयै मोनामनाय हाबफैयोब्ला गन्थं खेंख्रा खालामनानै हमथेखागोन नाथाय थेवब्लाबो नंगौ बिमानि अननाय मोजां मोननायजों फिसाफोरनि खर'आ देरगाखाङो नोंबो जुदि नोंनि फिसाजोखौ अननाय बायदि आंखौबो नोंनि बिखायाव बज'नानै लानाय मोनब्ला
आं गगाव आरो गाहाय थाखोनि हिनजाव नङा नों गाहाय थाखोनि नोंसोरनि जाथि खुरमा बाय बाहागि गाहाय थाखोनि गलाम आयै जों गगाव नङा आरो बे सोदोबखौ खनसे बुंबावोब्ला हो बुंबावब्ला नों आंखौ बुनो बुदो हे गसाइ बबाव थाङा नों होननानै सोंनायखौनो आंखौनो बुथारलायनो नागिरबाय आफा राजिब आंखौ बे न'निफ्राय गुबुन जायगायाव दोनहरदो आरो आं बे न'आव थानो हानाय नंलिया आयै नों बेखौ मा बुंनो सानदों बेखौ आं सोंदोंमोन दहायनिफ्रायनो नोंनि हिनजावा न'आव गैयिखाय बहा थाङामोन होननानै बे सोंनायावनो आं हाथाय जादों बेयावनो आंखौ बुनो नागिरदों नोंनि सिगाङाव बाथ्रा बुंगासिनो लुगैयो नों बिमा नङा बिमा माहारिनि उनाव गोसोखांगार जेरैबायदि नंखाय बाथ्रा फानदाया बुंनो हायो निजोम नों एसेबां गोहो दं आइनि सिगाङाव बेबायदि बाथ्रा बुंनो हायो आइखौ बुंनो नागिरदों आइखौ नांदों खोमाजों जायखौ खोनादों मेगनजों जायखौ नुदों बेखौनो बुंदों आङो नों बबेयाव थाङामोन होननानै आइया सोंनो हायामोन नामा बिनि थाखायनो आइखौ नों आंनि सायाव जेबो बुङा निजोम नों दा आंनो आइनि खाथियाव खेमाबि बियो आंनाव खेमा बिनो नाङा आङो बेखौ खेमा खालामनोसै बिहामजो फिसा नों राजिबखौल' न' सिङाव लानानै थांदो बेनि खर'खौ गुसु खालामहैदो थांदो थांनाय मानो आंनि थाखाय नांलायनो गोनां जादों आंनि खाफालानो गाज्रि थांदो थां फिसा थांनानै एसे बुरखायहैदो नङाब्ला बे आंखौ माब्लाबा फोथैगोनसो थांदो थां এইবার आफा इसोर बोराइ बाथौ सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै मिथिया नामा नों आंनि अननाया नोंनिल'खा मिथिया नामा नों नङाब्ला आंबो थाया सना नों सैया सैया मानो दिनै सना नों एरा एरा मानो दिनै
सा लोंसै फैदो नुबाय आंजों दावहा नांनायनि फिथाइखौ नुबाय नोंनि फिसाया आंनि खाथियाव खेमा बिनो थिनदों आं आंनि फिसायनि गोरोन्थिखौ बुंफ्रुनो हागौमोन नाथाय आं बुंफ्रुनायमोनब्ला बिमा आरो फिसाज्लानि सोमोन्दोआ अराय समनि थाखाय हेंथा जानानै थालांगौमोन बे बेसेबांबा गिदिर गोरोन्थिखौ रैखा खालामनो थाखायनो आं गोजौ गाखोलांदोंमोन आरो बेयावनो जुदि नोङो साननानै लायो सिनेमानि ट्रेलार दिनैसो जासिगोन बै सिनेमाया आरो दिनैनिफ्रायनो नोङो बे न'खरखौ गारनानै खारनांगौ जागोन इनायनि बेरेखायै जेननानै खारग्रा आं नङा नों जेसेबांखि सोलो खालामा मानो आं जेब्लासिम बे न'निफ्राय हारसिं थांनो गोसो जाया अब्लासिम नों आंखौ बे न'निफ्राय गारहरनो हानाय नङा आरो आं माब्लाबाबो थानाय नङा थांगोन थांनांगोन बे गेलाससे गाइखेरानो नोंखौ बे न'निफ्राय अराय समनि थाखाय बिदाय खालामगोन खोनायो बिमाया फिसानो गावनि आहारखौ दौनानै गोजोननाय मोनो आरो फिसाया मोनो बिमानिफ्राय अननाय गोजोननाय मोजां मोननाय खाफाल हावरि आंखौ जोनोम होनानैनो आइया थैलाङो बिमानि आहार बिमानि अननाय मोजां मोननाय आं बेफोरखौ बिमानिफ्राय जेबोखौनो मोनाखिसै सिमां नुदोंमोन बेफोरनिफ्राय बिमा मानिनानै बिनि बिखायाव उखैनानै बिमानि अननाय मोजां मोननायखौ सुफुंनानै लागोन नाथाय बे आंनि सिमांखौ सिफायनानै थेर बेथेर खालामलांजोबबाय नों आयै थेर बेथेर खालामजोबबाय आयै जुदि आं माबाफोर मिथिया हसिया गोरोन्थि खालामफ्लांबायब्ला आंखौ निमाहा होदो आयै आंखौ निमाहा होदो नाथाय नोंनि बिखानि अननाय मोजां मोननायनिफ्राय आंखौ जायगा होनो नांला आयै आं नोंनिफ्राय बिनि अनगा जेबो मोननो लुबैया अराय सम आं नोंखौनो सिबिबाय थागोन आयै सिबिबाय थागोन नङा बियो माब्लाबाबो जानो हाया नोंनि जायगाया माब्लाबाबो बे न'आव जानाय नङा आरो बेनो नोंनि बे न'आव थानो मोननायनि जोबथा दिन मा जाखो उर्मिला मा जाखो बिस मा जाखो
Aku ngabar sudah डाक्टर बाबु बिसानो मारमोन औ नंगौ गिलु बालु बिसमोन नोङो आंनि आइखौ बिसनानै बुथारनो नागिरदोंमोन ना बुं आंनि आइया नोंनि मा दाय मावामोन बुं आंनि आइया नोंनि मा दाय मावामोन नोंखौ इनाय दाय गैयै आइखौ बिसनानै बुथारनो नागिरनाया जेबो जानाय नङा बे बाथ्राखौ बुंबाय थायोब्ला बियो इनाय आरो नंखाय बाथ्राखौनो सैथो सानोब्ला बियो इनायसिन नंगौना नङा जेबो सोङा हसिया सोरबा फैनाया जौसे गुन इनायसिन मा सोंनानै सुनाय होनो नुबाय आइया गावनो बिस मोनदों औ नंगौ आइया आंखौ नोंनिफ्राय बोखानो थाखाय बे न'निफ्राय होखारहरनो थाखाय गावनो बिस लोंदों नों फोथाय नैबे जोंनाय बाथौनि साखिनि अरखौ दांनानै समाय लायो आइनो आं बिस होआखै नोंनि बिमाया जुदि बुंमारोब्ला आं बेनो बिस होदों बे बिसखौनो लोंनानै आं गावखौनो गाव फोजोबनानै लागोन दाहालागै राजोबा निजोमखौ बुनानै न'निफ्राय होखारहरबाय मा बुंखो नों नङा नङा जेबो बुङाखै जोंनि राजोबा मानो दासिमबो सफैदिया आं सफैबाय फै फिसा फै नों समाव सम लानानै फैयामोनब्ला आं माब्लाबानो थैनानै थांसिगौमोन खोनासं फिसा बे हिन्जावा दिनै आंखौ बिस होनानै बुथारनो नागिरदों गाबोन नोंखौबो बिस होगोन नों बेखौ गारदो फिसा डाइभर्स खालामदो आं डाइभर्स खालामसिगोन आइ जुदि नोंनि खोथाया सैथो जायोब्ला थारैनो आं निजोमखौ डाइभर्स खालामगोन थेवब्लाबो आइ फासि होजानायनि सिगां दायनिगिरिया फंनैसो खोथा बुंनांगौ थायो बिनिखायनो निजोमा दिनै फंनैसो खोथा बुंनो फैदों बिस होनानै समाय लायै बे जोंनाय बाथौनि साखिनि अरखौ दांनानै नोंखौ बिस होनानै बुथारनो नागिरदोंमोन बुंदो आइ बुंदो बे अरखौ दांनानै आंखौ बुथारनो नागिरदों होननानै बुंदो आयै सैथो खोथाखौनो बुंदो
된다고는 뭔데? 아이고 많은 듯한 피드아이 진이 쉐이트나 농카이 뭐이님 시간 어느 풀만장은 문드아이 비워 고당나네 문드아이 악령도 미신 안에 부상은 하게 등은 뭐 비말이야래? 아래? 능수여, 능하시자든. 나थाय नोंसोर आंथ' नोंखौ सिनायनो हायाखिसै आं बै फार्मासिस्ट आंखौ सिनायनो हायासै मैया आंनि फार्मासियाव फैनानै बिसिनि सोमोन्दै सोङाखै होनबा मैया नंगौ मैया आइया नोंथांनाव मा सोङामोन मोनसे बिसनि बथल लाबोनानै बे बथलनि बिसखौ लोङोब्ला बेसे समनि गेजेराव एफेक्ट खालामो आं बुंदोंमोन सेनिफ्राय 5 फथा लोङोब्ला 1 घन्टानि गेजेराव वास खालामोब्ला लोंग्राया बासियो आयै बे खोथाखौ नों बिथांनाव सोंदोंमोन नङा नङाथ' सोमोनांथाव मैया बेलासियाव गावनो सोंफैथारबाय दानिया नङा होनना मानो बुंखो अह हमनो हाबाय आं सोरखौबा फासायनो थाखाय बिसनि सोमोन्दै मिथिनो फैदोंमोन नंखाय बेफोर गासिबो नंखाय बाथ्रा आयं राजिब बे बथलखौ आयंनि बिसिनानिफ्राय मोनदों नायदो नंगौ बेनो बै बिसनि बथला बे बथलखौ लानानै मैया आंनाव फैदोंमोन आयै नङा माने आयै नों बाथौनि जोंनाय साखिनि अरखौ दांनानै माब्लाबा नंखाय बाथ्रा बुंनो हानाय नङा बेनि थाखायनो अरखौ दांनो हायाखिसै सैथोआ दं आरो हे गसाइ सैथोआ बयनिबो सिगाङाव सैथो जानानैनो नुजाथिबाय आयै नों बिसोरखौ ओंखाम खालायनो एसेबां एनै खामानि मावनो हाबायना आयै आं दिनै नोंखौ आइ होननानै गाबज्रिनो गावखौनो गाव लाजिखांनाय मोनदों बेमारिखौ लांफाखादो बेबायदि बेमारिखौ जोंनि क्लिनिकआव लाखिया दानियालाय आंबो दिनै नोंखौ आंनि हिनजाव होननानै साननो लाजिखांनाय मोनखादों आयै नों दिनै बाजैखौ बिनावनिफ्राय होहरनो नागिरनाया गासिबो गोजानसो जालांनो हमबाय गासिबो सम दं आयै नों मोजां जालांदो आयै नों मोजां जालांदो बेयाखायसो नोंखौ सोलादों बेयाखायसोनो
आंनि बे आखायानो नोंनि मोदोमाव नांला आंनि बे आखाइखौ Ya kayak ibu lagi ya, ondan ayo polis mau jadi dah kalam. Aku kena kalamdın. Aku kena kalamdın. Aku malu mengenang. Ibu kan kalam mau kenal. Nasib, nोंनि मोजां मोननायनिफ्राय आंखौ माब्लाबाबो नेवसिनो नाङा माब्लाबाबो नेवसिनो नाङा नोंखौ नागारनानै आं माब्लाबाबो थांनानै थानो हानाय नङा नोंखौ नागारनानै माब्लाबाबो थांनानै थानाय नङा नोंजों माब्लाबाबो थांनानै थानाय नङा बे न'खराव जेसेबांखि खैफोद आफोदानो फैयाथों मानो नों आंनि खाथियाव थायोब्ला बेफोर गासिबो समखौ मिनि खुसि सहायनानै थानो हागोन राजिब जों आरो दिनैनिफ्राय बे न'खराव थानानै आइयानो जोंखौ लांनो हायाब्ला आं दिनै नोंखौ लानानै गुबुन दाबसे थांनोसै नङा नङा नों बे रावखौ बुंनो नाङा नों बिसोरनि सासेल' फिसाला आंनि थाखायनो न' गारनानै थांनोसै बे दुखुखौ नोंनि बिमा बिफाया रावबो सहायनानै थानो हानाय नङा आइया आइनि खोथाखौ जेबो दा बुं आं नोंनि सिगाङाव समाय लायो जेरैखि जाया नों आंनि खाथियाव थायोब्ला सानसे आइनि गोसोखौ मोजां खालामगोन बे खालामगोन आफा बे नोंनि साया जिराय बिहामजो जिराय आमजो फिसा आंनि हिन्जावा माने नोंनि नोंखुनजोनि थाखाय आं नोंनि खाथियाव जोबोद लाजिनांगौ नङा आफा नों बेफोरखौ मा बुंनो सानदों बे न'खराव आं फैजेननायनिफ्रायनो नोंसिनि अननायखौ मोननानै नांलाय खमलायब्लाबो जेबो दुखु दाहायानो आंखौ नाख्रेबनो हायाखै नाथाय बेफोरबायदि सोलिबाय थानो होनो हाया बेबायदि नांलाय खमलाया जाबाय थायोब्ला माब्लाबा गिदिर एक्सिडेन्टबो जानो हागौ नों जेबो साननो नाङा आफा नों आंनि खाथियाव थायोब्ला आं आंनि बिखुनजोनि गोसोखौ सानसेबाबो जै खालामनानै लाथारगोन हे इसोर आं अराय सम नोंनि लोगोआवनो दङ बिहामजो फिसा नोंनि खाथियाव मोनसे खावलायनाय बे न'खरनि सुखु गोजोनखौ नोंनो फिदिंनानै लाबोफिननांगोन बिहामजो फिसा नोंनो लाबोफिननांगोन नों बोरनो सानस्रि आफा आं नाजागोन नोंनि नाजानाया जाफुंथारदों फिसा माइनाव गंबाय थायो साला खाथियाव फै माना गोसथोयोबा गोसथोयो होनना बुं माइनाव गंबाय थायो नोंलाय नोंखौ गोसोनालाय मा लाबसै नों बेबायदि बिल्डिं लुनो हागोन बिल्डिं बिलाव बुले निजोम आं अफिसाव थांसै खोनासंलाय माबि अफिसाव थांनायनि सिगां आइखौ क्लिनिकआव खनसे नायलां जागोन दे फैलाव फुलि फैलाव बाजैया आंखौ लिंहरदों दादा आंखौसो लिंहरदों आंखौसो लिंहरदों आंखौसो लिंहरदों
नों सारा फुलिनो नोंगौ नै आंखौसो लिंहरदों मामोन बाजै आंखौसो लिंहरदों मानोमोन बाजै सिथा सानैबो फैलाव क्लिनिकआव थांनानै जा नायनायखौ हैना फै बाजै क्लिनिकआव आरो थांनो गोनां गैला बैलाय सौफैबायानो बिसोरो बैसोखौ बेगायानो फै 오늘 누르모 탄데 안 알고 생각나는 시 फैलाव फुलि थां बेयावनो आइनो गाइखेरखौ लानानै फैदो नाङा दोन आंखौ बेबायदि इसेबां खुरुमारिनो नाङा आयै नों जेसेबांखि सोलो खालामा मानो बिहामजो बिखुनजोनि दावहायाव आयै नों जेनगोन आं देरहागोन दोन दोन आंनि जिउआव जेननाय सोदोबानो गैफेरा आं मिनिनो ओंखारो आं फैजेननायनिफ्रायनो नाथाय नों मोनफ्रोमबो बावथिनायावनो जेनबोदों बिस लोंनानैबो नों आंखौ फेजेननो हायाखै आंहा आंनि सायाव फोथायनाय दङ आंनि बे फोथायनायनि खाथियाव इनाय अनागारा जेब्लायबो जेनगोन नदो आयै गाइखेरा लोंदो गिनो नाङा बे गाइखेराव बिस गैया से घन्टानि उनाव आं जुदि जेबो जायाब्ला गाइखेरखौ लोंदो बिदिब्ला मा सानो नों आंखौ जाम्बि नङा सोलो खालामदों नङा नङा बिदिब्ला नों मा सानो आंखौ आंजों बादायग्रा बोरै बोरै नों बिखुनजो आं बिहामजो सानैनि गेजेराव मोनसे दावहा नै बे गाइखेरखौ लोंनानै लादो बे दावहायाव बोलोनि गोनांथि नाङा आंनो नों बायदि हिनजावजों दावहा नांनो आंनो बोलोनि गोनांथि गैया आंनि सोलोआसो नोंखौ फेजेनगोन बिखुनजो बिहामजोनि नायलाय हायै
हमग्रा सैथोआनो जाबाय नों जेनबाय आइजो गन्थङा जहां जहां गावनि फानावनो गावनो नांबाय आइजो थैहां खर'हां जै जाथों जै जाथों जै जाथों सैथोनि जै जाथों थगायसुलि फानदायसुलिनि मोखाङाव गोसोम हांगार नांथों जै जाथों जै जाथों जै जाथों सैथोनि जै जाथों थगायसुलि फानदायसुलिनि मोखाङाव गोसोम हांगार नांथों हेलो मोजां मोनलायनायाव मानो एसेबां हेंथा आं जेबोखौनो सानस'नो हायाखिसै आं दिनै नुजाहैथारनांसिगोन नाङा नाङा नों दिनै बाव नुजाफैनाङा नों फैयोब्ला गासिबो मिथिजोबगोन नङा नङा आं मोनसे जायगायाव गोग्लैनानै दङ सालायदो बै गारि गोजाखौ फल' खालाम गारिया लाखिदो
सासे सेंग्रानि न'आव 1 घन्टा दरजा फांथेनानै नोंनि गथ'आ नों आमफिनदो गाबनायखौनो माब्लाबाबो फोथायनो हाया गाबनो नाङा नै बेवहाय 1 दाननि खरस दं थांलांदो गथ'खौ लानानै थांदो गथ'आ जोबोर गोलोमबाय थुखैहैदो थां फैनो हाया अनजिमा बिमा आं मोनसे जोबोद मोजां खौरां लानानै फैदों मोनसे जोबोद मोजां खौरां बै हिनजावखौ न'निफ्राय होखारहरनो हाबाय नामा नङा हायाखै बे हिनजावखौ न'निफ्राय होखारहरनायनि लामाखौ दिनैसो मिथिनो मोनबाय आं आंबो लामा मोनसे मोनबोदों नोंनि लामानिख्रुइ आंनि लामाया साबसिन बे हिनजावा आरो गुबुन सेंग्राजों गाज्रिथार सोमोन्दो दङ नोंनि लामानिख्रुइ आंनि लामाया साबसिनबाव बे हिनजावा नोंनि फिसाज्लाजों हाबा जानायनि सिगांनो सासे गथ'बो दङ मा बुंदों नों मामि आं थिखौनो बुंदों नै आंनि मेगनजों दासो नुबोदों आरो बे गथ'खौ खांनो थाखाय सासे हिनजावनो रांबो होबोदों आं दिनैनो दानो बे हिनजावखौ न'निफ्राय होखारहरफिनगोन नाङा आन्टि बेबायदि खालामब्ला आंखौ सोबानायनि फिन साजाखौ होनो हानाय नङा आं बै समावनो बयनिबो सिगाङाव समाय लाबोखादोंमोन बै हिनजावखौ बयनिबो सिगाङाव सोबानानैसो न'निफ्राय होखारहरगोन होननानै बेनि थाखायबो नों बे नोंनि सुजुगखौ मोनगोन अनजिमा नङा बिहामजो फिसा बावदोंसो बिहामजो फिसा फैगौ शुक्रबाराव राजिबनि जोनोम सान बे हिनजावानो मोनसे पार्टि होदों राजिबनि लोगोफ्रा बयबो फैजोबगोन आरो बै सानावनो बेखौ सोबानानै आंनि सोबा जानायनि खिथुखौ लाफिनथारगोन आं थांथारगोन बै जोनोम सानाव Happy birthday to you. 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 फैलाव बे केकआ लांफै बिहामजो फिसा दिनै राजिबनि बार्थडेआव नों बेनो जेबो होनाय जाथारला होगोन मानो होआ जानो राजिबनि जोनोम सानाव होनो थाखाय आं बयनिफ्राय साबसिन गिफ्ट लानानै फैदों आं बुंनो सानदों नोंनो होनो नागिरनाय गिफ्टनिफ्राय मोनसे गेसाव मोनामनाय फैगोन अनजिमा खुगाखौ गारनाय बाथ्रा बुं आंनि खुगाखौ हमथाब्लाबो नाथाय नोंनि हिनजावनि बै गोसोम दाखोना आंनि हिनजावा जेबो गोसोम दाखोन गैया बियो बिबार बादि गोथार नों हाब्रुनि गेसाव केसबारियावसो रायजो जादों राजिब नोंनि हिनजावा गोसोम दाखोन गैया नोंनि हिनजावा माखासे गाज्रि आखुनि खुलुमखिनि हिनजाव सिरिथा नोंनि बे बादुवा खुगाजों आंखौ आइ दालिं आइ नाथाय नों दिनै आंनि हिनजावखौ लासि फोनांबाय
नोंखौ थगायनानै नोंनि मेगनाव हाद्रि सारनानै गुबुन हौवाजों थांलाय फैलाय खालामगासिनो बेबायदि हिन्जावा जों मानिजों थानो हाया मिस्टार राजिब सीता एसेबां नंखाय बाथ्रा बुं नोङो आरो फंसेबो नंखाय बाथ्रा दाबुंसै फंसेबो नंखाय बाथ्रा बुङाखै बियो जायखौ बुंदों बे गासिबो सैथो बिमा बेफोरखौ मा आवरायनो सानखो दिनै राजिबनि जोनोम सान बिनि सायाव गोबां मान इज्जत गोनां आलासिफोर दङ बिनि गेजेरावनो नों गावनि फिसालानि हिनजावखौनो आंनि फिसालानि अनगायैबो बिहा सासे फिसाय दंबावो आयै नों गोबां बावथिना खालामबोबाय बाजैखौ राजि फोनांनायनि आरो दिनैबा मा गोदान बावथिना खालामलायखो जेबो गोदान बावथिना खालामनो नागिराखै बेनि मेगननि गोसोम ससमाखौसो बोखारनानै होनो सानदोंमोन नाथाय नोंसोर रावबो आंनि खोथाखौ खोनासंनो नागिरा दिनै दानो नोंसोरनो फोरमानखौ होगोन आं बेहा सासे गुबुन हौवाल' नङा सासे गथ'बो दङ मा फोरमान दं नोंहा नोंनि खाथियाव मा फोरमान दं नोंहा आंनि हिनजावनि सायाव मा फोरमान दं नोंहा आंनि हिनजावआ जे गथ' दं होननानै मैनाथि मैनाथि सिङाव हाबफै बे हिनजाव मैनाथि आरो बिनि बामना लानाय गथ'आ मैनाथि बे नों बामना लानाय गथ'खौ बिनि मानो हैदो आं जेबो मिथिया मा जालायनो हमदों जालायबाय थादो न' नोंनि गथ'आ आंखौ दिनैनिफ्राय रेहाय होदो बिजों बे हिनजावा गथ'खौ नोंनि आखायाव होलांनानै मा बुंखो बुं बे गथ'आ सोरनि बुंदो बे गथ'आ सोरनि दोनखोमानाय जिरादा मोगथाङाव नुजायोब्ला जेबो बाथ्रा बुंनो हाया राजिब बेनिखायनो बियो दा जेबो बाथ्रा बुंनो हायाखै बिजों बे गथ'आ नोंनि नङा बुंदो बिजों बे गथ'आ नोंनि नङा बुंदो बिसोर गासिबो नंखायसो बुंदों गासिबो फावथिनासो खालामदों मानो सिरि सिरि थाखो नोङो बिजों निजेबा जेबो फिननाय होनो हानायनि गोहो गैया मिस्टार राजिब फिसा बिमानि बिखायाव थायोब्ला माब्लाबा रावबो बिमाया गावनि गथ'खौ नंखाय बुंनो हाया सेराव बे गथ'आ निजोमनि जानो हाया निजोम नों मानो सिरि थाखो बुंनो ना बियो दा मा बुंनो फिसा हमजानानै बियो बयनिबो सिगाङाव अन्थाइ जानानै थाबाय अन्थाइया कि मालाबा रायलायनो रोङो अन्थाइखौबो रायलाय होनो हायो मामि आं बिनि खोथाखौ मिथिगौ आं बिनि खुगानिफ्राय रावखौ दिरुनगोन ओइ हिनजाव बै दिनाव नों आंखौ बयबो आलासिफोरनि सायाव राजि खालामदोंमोन आं दिनै नोंखौबो बयनिबो सिगाङाव बे गथ'खौ लानानै आंनि न'आव थानो मोना नों आं एसेबां गोबावनिफ्राय फोथायनाय मान सनमान इज्जत अननाय मोजां मोननाय गासिखौबो थेर खालामजोब्बाय नङा नों मा बुंदों नों आदा नों सिरि जाउनु नों जेबो खोथा बुंनो मोना मा बुंदों नों राजिब बे गथ'आ बिनि नङा आफा बिदिब्ला बुंसिनो बे गथ'आ बिदि नङा होनना आइ बिहामजो फिसा नों नंगौखौनो बुंना लादो आं बे बाथ्राखौ माब्लाबा बुंनो हानाय नङा आफा दायनिगिरिया माबा मोनसे गावनि दायखौ सिमान लायो नों सासे सेंग्रानि न'आव 1 घन्टा न' सिङाव दरजा फांथेनानै थानानै फैयाखैमोन बे गथ'आव थानो थाखाय मैनाथिनो रां होनानै फैयाखै बुंदो निजोम नंगौना नङा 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 आं बे बाथ्राखौ माब्लाबा बुंनो हानाय नङा आफा बिदिब्ला खोनासं आंबो बुंनो गोनां जाबाय दिनैनो दानो बे न'खरखौ नागारनानै ओंखारलां नङा नङा नों बिदि बुंनो नाङा नोंनि बे बुद्धि खुगायानो आंखौ बुंनो गोनां खालामबाय
नोंनि बे खानाय देहाजों आं माब्लाबाबो रायजो जानो हानाय नङा नों बायदि गाज्रि आखल गावनि सुखा खालामनो थाखाय आंनि बे न'आव जायगा गैया बाजारि सिबां नोङो आंनि फिसानि सायाव सादुगिरि देखायना फैदों थै नोङो थै खोनासं सासे हिनजाव थाखानाय हौवाया बै हिनजावा थांनानै थाथांजोआव गुबुन सासे हिनजावखौ गोसो जाब्लानो हाबा खालामनो हाया बिनि ओंथिया जोबोद गोरलै जेसेबांनि नाजिबा निजोमखौ डाइभर्स खालामा अब्लासिम गुबुन सासे हिनजावखौ राजिबनि थाखाय हाबा लाफिननांगौआ गोरलै नङा नाथाय मामि जेबो नाथाय गैया राजिबखौ नों हाबा खालामनो गोसोथारब्ला निजोमखौ डाइभर्स खालामनायनि फोरमान बिलाइखौ लाबोथारनांगोन नङाब्ला हाबानि उनावबो निजोमा जोंखौ कर्ट केस खालामनानैब्लाबो जेलसो जाहोगोन नङा मामि आं बेखौ जानो होआ बियो आरो माब्लाबा फैफिननो हाया आं निजोमनिफ्राय डाइभर्स खालामनाय फोरमान बिलाइखौ दानो लायगोन निजोमा माब्लाबाबो गोरलैयै नोंनो बे फोरमान बिलाइखौ हरनो राजि जानाय नङा आं बेखौ डाइभर्स खालामनायनि फोरमान बिलाइखौ हरनो थाखाय दानो नारसिनगोन राजिब बबेयाव थांनो आं बे न'आव थानो एसेबो गोसो गैला आयै खोनासं नों गोसोखौ एसेबां गाज्रि खालामनांला फिसा आं नोंखौ आरोबाव फिन गोदान हाबा खालामहोफिनगोन नङा आयै आं आरो हाबा खालामफिनला जोनोमाव मानसिनि हाबाया खनसेल' जायो खनले नङा आंनि हाबाया जानानै थांखांबाय आं बेखौ फोथाया नोंखौ थगायनानै नोंखौ फुस्लायनानै नोंजों नंखाय हाबा जानाय जादोंमोन आं बे खेबाव नोंनो गुबै हाबाखौनो खालामनानै होगोन अनजिमानि बिमाजों आं दानो नोंनि हाबानि दिनखौ थिग खालामगोन ना आयै नाङा आंनि खाफालाव बेफोरबायदि हाबा खालामफिननायनि लिरनानै हराखै आं आरो गोदान हाबा खालामफिननो हानाय नङा नोंनो बेयाव मा नांगौ आंनि हिनजावनि खाथियाव फैदों नोंनि हिनजाव औ नंगौ आंनि हिनजाव राजिब बेनो बै सेंग्राया जायजों निजोमा गाज्रि सोमोन्दो आं आंनि मेगनजोंनो नुदों बेनो निजोमखौ लानानै न' सिङाव 1 घन्टा हाबसोनानै दङमोन बेनिनो बै गथ'आ साला सैमा नोंहा एसेबां गोहो आरो नों बे गावखौ मावैसो
बिराम नों अनु नोंनि नोंबाजैया आंनो से दाननि सम होदोंमोन नाथाय बे से दाना बारलांबाय आरो आं सहायनानै थानो हायासै अनु नों आंनि गथ'खौल' हरफिनदो नोंनि गथ'खौ नोंनि हिनजावा बे न'निफ्राय लानानै ओंखारलांबाय ओंखारलां नोंबो बे न'निफ्राय दानो ओंखारलां आंनि हिनजावा आंनि खाथियाव गसंनानै दङ मा होननो नागिरदों नोङो अनु बेसेबा सिगांनिफ्रायनो गिनानै बे सैथो बाथ्राखौ जों बुंनो हायाखैमोन नाथाय आं दिनै बे सैथो बाथ्राखौ बुंनो फैदों आंनि हिनजावा अनुआनो अनु नों जुदि बिदा बिमा बिफाखौ गिनानै आंखौ जुदि नोंनि फिसाय होननानै सिनायथि होनो हायाब्ला आं जेबो जर खालामा नाथाय नों आंनि गथ'खौल' आंनो हरफिनदो नोंनि गथ' अनु अनु बेफोरखौ नोंसोर मा बुंनो नागिरदों अनु नों सैथो खोथाखौ बुं बेफोर गासिबो सैथो नंगौ जों जेब्ला गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्टेलाव थानानै फरायो होमब्लानो जों अनुजों आंजों मोजां मोनलायो होमब्लानो जों सानैजों गंसे मन्दिराव हाबा जायो आरो बोसोरसेनि उनावनो बे गथ'आ जोनोम मोनो आं सिगांनिफ्रायनो खनले बुंबाय थादोंमोन जोंनि हाबानि खौरांखौ खिन्थानो थाखाय नाथाय बियो फरायनो जोबाखै होननानै खिन्थाब्लाबो नोंसोर मानिखानाय नङा होननानै अनुआ जेबोखौनो खोन्थायाखिसै अनु आंनि मेगनाव नायनानै बुं बेफोर बुंनायखाय गासिबो सैथोजोब नोंगौ बेफोर गासिबो सैथोजोब आफा बिदिब्ला बे गथ'आ बहाथो जाय गथ'खौ बाजैया बिखायाव गोबानानै बे न'खरखौ नागारनानै थांदों जाय गथ'आ बाजैनि बिखायाव दङ बे गथ'आनो आंनि बे गथ'खौ खांनायनि बिबानखौ आं बाजैनो होदोंमोन आं बेखौ फेदेरनायनि बिबानखौ बाजैयानो लादोंमोन बेनिखायनो मैनाथिनो दामफ्रोमबोनि रांखौ बाजैयानो हैबाय थायोमोन आरो बाजैया बुंबावदोंमोन समाय सुजुग मोनब्लानो जोंनि गासिबो जेंनाखौ सुस्रांनानै होनो होननानै नाथाय बाजैया बे सुजुगखौनो मोनाखिसै इनाय अनागार आरो खुलुमगिरि होनजानायनि लासिंसिं मुदाखौ खर'आव रुजुननानै बे न'निफ्राय खानायाव हमनानै बुद्रु होखारहरजाबाय बिदिब्ला निजिमा बे बाथ्राखौ मानो खिन्थायाखैमोन मानो बुङाखैमोन बे गथ'आ गावनि नङा होननानै आं बाजैखौ मोनसे समाय लाहोदोंमोन बेनिखायनो बियो रावनोबो खोन्थायाखैमोन बाजैया गाज्रि आखुनि हिनजाव नङा आदा बाजैया सासे सति साबित्रि हिनजाव माहारिनि सासे हिनजाव जानानै सासे हिनजावनि मान सन्मानखौ रैखा खालामनो थांनायाव गावसो इनां अनागारखौबो सहायनानै दुखु दाहा लानानै सिरि बे न'निफ्राय ओंखारलांबाय हे गुसाई हे आनन्द गुसाई आं बेफोरखौ मा खोनानो मोनखो दानिया निजिमा खुलुमगिरि दानिया बुवाखै मानो निजिमा गाज्रि आखुनि आयै जाय बंस'खौ लानानै नों गावखौनो देरगानाय मोनदोंमोन बोरो नोंनि बे देरगानाया बोरो नोंनि मान सन्माना
जाय जेबो फाव गैयै हिनजावखौ नों इनाय अनागार खालामनानै कुलुंगिनि होननानै बे न'निफ्राय होखारहरनानै नोंनि मान सन्माना बहा थांखो जेबो थायाखिसै नोंहा बे न'खरनि मान सन्माना हाद्रि जानानै थायाखै आयै नों नोंनि गोसोखौनो साननानै नाय जायनि मोखांखौ नों नायनो मुगैयो बे हिनजावानो नोंनि न'खरनि मान सन्मानखौ रैखा खालामनानै गबि जानानै सिरि सिरि बे न'निफ्राय ओंखारलांदों आयै आं निजोमखौ नागिरनो थांसै जुदि आं निजोमखौ लोगो मोनफिनाबा बे न'आव आं माब्लाबाबो फैफिननाय नङा माब्लाबाबो फैफिननाय नङा खोनासं उर्मिला आंगोनि बिमा बिफाखौ नागारनानै सासे हिनजावा बिहाव बिखुनजोनि न'आव फैयो बिहाव बिखुनजोनि अननाय मोननो गुबुन बिमा बिफानि न'आव मोनसे गोदान मिजिं लानानै हाबफैयो बिमा बिफाखौ नागारबोनायनि दुखुखौ बिखुनजोनि अननायजों सुफुंनानै लानो नाथाय नोंनि अननायाथ' गोजान बिहामजो फिसा फैनायनिफ्रायनो नों नोंनि गोसोनिफ्राय बेखौ नारथारनासो दोनदों बिखुनजो बिहामजोनि सोमोन्दोआ जानांगौ बिमा फिसाजो बादि बिहामजोआ बिखुनजोखौ बिमा बादि सनमान खालामनांगौ आरो बिखुनजोआ बिहामजोखौ फिसा बादि अननायजों बिखायाव बजबनानै लानांगोन नाथाय नोंनि बिहामजोखौनो इनाय अनागार खालामनानै गाज्रि आखुनि कलंकिनि होननानै नंखाय मुं सुनानै बे न'निफ्राय होखारहरदों बिदि जायोब्ला बड'लेण्डनि नखरफ्रोमबोनि न'खरा जागोन बिहामजो बिखुनजोनि दावहाथिलि रावबो फिसा हिनजावा गावनि आंगोनि न'खरखौ नागारनानै मालायनि न'खराव बिहामजो जानो नङा हेलो हेलो हेलौ राजेब जिडि रड लहा गुदामाव निजोमखौ हमनानै लांबाय आंखौ बेयावनोसो मानो लाबोखो हमना लाबोदों बिनि थाखायनो नों राजिबनिफ्राय ओंखारबोदों नाथाय राजिबनि जुलिनिफ्राय अराय समनि थाखाय ओंखारबोआखै बेनिखायनो जों खेख्रा लामानि हेफाजाब लानो गोनां जादों एसेबां गोबाव मानो रायज्लायनो गोनां जाखो न बेखौ आं बियो डाइभर्स खालामनायनि फोरमान बिलाइ औ सहि खालाम डाइभर्स खालामनायनि फोरमान बिलाइ औ नंगौ जेब्ला नोंखौ राजिबा न'निफ्राय होखारहरो अब्ला नोंखौ डाइभर्स खालामाखै आरो आं नों डाइभर्स खालामाबा राजिबखौ हाबा खालामनो हानाय नङा बेयाव सहि खालामबानो नों राजिब बान्दानिफ्राय उदां जागोन आरो नोंखौ उदां खालामनो हाब्लानो राजिबा आंखौ गावनि हिनजाव खालामना लागोन आंनि जिउआ जोबनानै थांब्लाबो सहि खालामनो हानाय नङा खालामनांगोन दिनैसिम खोनाबोदों सासे हौवाया सानै हिनजाव लानानै न'खर खालामदों नाथाय दा नुनो मोनदों सासे हिनजावा सानै हौवाखौ लानानै गंनै न'खर सोलिगासिनो दङ भेरि गुड दालाय माथो बेखौ गारनायावलाय आरो सासेखौ बोरै गारहोनांगौ आं बिनि राहाखौ मिन्थिगौ नैबे बिलाइयाव सहि खालाम सहि खालाम होननानै बुंदों सहि खालाम आं सहि खालामनो हानाय नङा
नाथाय दा मोजां जाबाय अनु बे हौवाया बे गथ'आ आंनि अबे आं मिथिसै आयदाय आरो बाजिखौ बे जोंनि न'खरनिफ्राय होखारहरनो नाजादोंमोन नाथाय हायाखै 괜찮 이래도 하이해 남기니까 내 비좀 와봐 이리 와요 나루가 사업 미선는 언니 미함지 아래 피쇼고 우산을 하게 되면 미신고 에스 가운데 헤이 백고 에스 가람 헤이 move निजोम आं सानस्लाबनो हायियाव गोरोन्थि सानदोंमोन आंखौ निमाहा होदो प्लिज नों बे बाथ्राखौ बुंनानै आंखौ लाजिना फोलानो राजिब बिहामजो फिसा आं नोंखौ जोबोद इनाय खालामफ्लांबाय गुबैयै माखासे गाज्रि मानसिया आंनि खर'खौ गाज्रि खालामनानै होदोंमोन नों आंखौ क्षमा होदो नों बेखौ मा खालामनो नागिरदों आयै नोंनि आखाइनि जायगाया आथिङाव दं आयै आंनि खर' सायावसो नों आंनि बिखुनजो आंनि बिमानि आखाइया फिसानि खर' सायाव थायाब्ला बे संसारा माब्लाबाबो सुखि जाया आयै बाजै नों दिनै आंनि थाखायनो बेफोर दुखु दाहाखौ सहायनो गोनां जाबाय नोंसोरखौ जे आं दिनै बयखौबो जयैनो मोनजोबदों बेयावनो आंनि गासिबो दुखु दाहाया जोबस्रांलांबाय नोंसोर सुखिल' थाथों आं दिनै जोबोद खुसि मोनदों आयै बाजै उनुआबो अबिरामजों गोरोबबाय नोंबो राजिबजों गोरोबबाय नाथाय आंहा जोंखौबो माबा मोनसे खालामनानै होदो ना होगोन नोंसोरखौबो नैबे बिहामजो फिसायानो जरा खालामनानै होगोन दिनैनिफ्राय बे न'नि गासैबो बिबानानो बिहामजो फिसानि सायाव थाजोब्बाय अनु बाबुखौ बिबैनो बामना हैदो लाबो हर लाबो बोरो फिसौ आबौ
गुड मर्निं आयै गुड मर्निं बाजिनाय लोगो लोगो जों सफैजोब्बाय औ आयै 8 बाजिनाय लोगो लोगो जों बयबो हाजिर मेलहरै सासन होननाय मोनसे खोथा दङथ' दान्दिसेबो समनि हेरफेर खालामजाया 8 बाजिनाय लोगो लोगो आंबो अमा बिदै लानानै हाजिर थाब बहा अमा बिदै जालायखो दाउनि बिदैसो आं एवनाय नङा नङा दाउनि बिदै बावसासोथ' आदसा राजिब बेयाव दाउदैया दैबेसे दङ दैबा बे दैबा दाउदैखौ बिमानो गजबहोनायमोनबा माबैसे दाउ जागौमोन माबा बे माबा दाउखौ फाननायमोनब्ला बोरमा मासे बायनो हागौमोन आरो बे बोरमा मासेया माथाम जागौमोन बे माथाम बोरमाखौ फाननानै मासे मोसौ बायनो हागौमोन मोसौ औ आं मासे मोसौ नों सासे मोसौ मोसौजों थायोब्ला बयबो मोसौ जायो जों दा बयबो मोसौ मा होनदों मोसौ नङा नङा थारमाने नों मोसौ लावखार नङा लावखारनि जे आथोना बखालि माने मोसौ बखालि औ बखालि नङा आइजो नों जेरैबायदि सासन खालामबोगासिनो दङ जों बयबो मोसौफोर बादि नोंनि बुंनाय बादि मानिबोगासिनो दङ डाइनिं टेबोलाव जानो जिरायनानै बांद्राय बाथ्रा रायलायनायखौ आं एसेबो साबजाया नंगौ आंनि बे बाथ्राखौनो मानो खनले खनले बावोथाय आं मिथिया ओइ बाबा मानसिया बोरायब्ला बयबो बेबायदिनो बावलांग्रा जायो नंगौना अनु आदा डाइनिं टेबोलाव जिरायनानै बांद्राय बाथ्रा रायलायनायखौ आइया एसेबो साबजानाय मोना अ नंगौ खुगाजों जायाब्ला रायलायनानै माबायदि जालायखो इउ आर राइट नों थिखौनो बुंदों इट्स नाइस हेल' उर्मिला स्पिकिं मा सोर मेनेजार साहाब बुंलाय मा जाखो खोनासं I don't like this type of business बेबायदि आंजों सोलिनाय नङा खोनासं मेनेजार साहाब नों दानो बासनि गांसे टिकेट लानानै दोनहै आंनि फिसाज्ला राजिबखौ आं दिनैनो दानो फाथायहरगासिनो दङ राजिब नों दानो गुवाहाटियाव थांनांसिगोन बरिं कम्पानियाव 25 लाख रांनि गांसे चेकआ गोग्लैसोनानै दं हरनो होननानैनो दिनैसिमबो हरनो हायाखिसै दानसेयानो बारलायलांबाय एबार जुदि रांखौ हरनो हायाब्ला रां हरनायखौनो बन्द'सो खालामसिगोन आं आयै खोनासं राजिब नों दिनैनो थांनानै रांखौ लानानै फैनांगोन नाथाय आयै आं इउनिभार्सिटि क्लासआ जेबो जाया साननैसो बन्द' थाथ'गोन बिदिब्ला लेखा फरायनांगौनि खहाया नों बिनि सायाव जेबो दाबुं माबा मोनसे बाथ्रा बुंबा गेजेराव बुंथेहरग्रा आं बेबायदिखौ एसेबो साबजाया बुंनांगौ बाथ्राखौ बुजियाब्ला गेजेराव जेबो बुंनो नाङा नाथाय आइ आदानि आन्जादाथ' खाथियाव सफैथारबाय बयनिख्रुइ देरसिन आन्जादा फालांगिखौ बोरै खालामनांगौ बेखौ सोलोंनानै लानाया गाहाम आरो बेनिफ्राय नैथि आं रावनिबो खोथा खोनासंनो लुबैया मोनथिबाय दिस इज माय अर्डार आं जेखौ बुंदों बेनो जाथारनांगोन हेल' बासनि टिकेट गैला बिदिब्ला नोङो ट्रेननि टिकेटखौनो लानानै दोनदो राजिब बासनि टिकेटआ गैलानो नों ट्रेनजोंनो थांनांसिगोन
बाबु बे ट्रेना बे स्टेसनाव मानो लाखियो आवगायाव गंनै ट्रेन मोखांजों मोखां सौग्रावलायदों दा बे गोग्लैनाय ट्रेनखौ लाइननिफ्राय बोखारागौ मानि बे ट्रेनखौ हगार हानाय नङा गुबुन ट्रेन फैगोन लाइननिफ्राय बे गोग्लैनाय बगिफोरखौ बोखारगोन अब्लासो बे ट्रेना खारलांनो हागोन बेखौ बोखारनोब्ला खमैबो 24 घन्टासो सम नांगोन बिनि अनगा जेबो राहा गैया गतिके नोंथांमोना बे ट्रेनावनो जिरायनानै थाहैथ'दो थांदो नैजिब्रै घन्टा स्टेशनाव जिरायनानै थाबाय थानांसिगोन आं इसिबां गोबाव स्टेशनाव जिरायनानै थाबाय थानो हानाय नङा बेनिख्रुइ साबसिन बे जायगाखौ नायदिंनायानो साबसिन जागोन आं औ हेलौ ओइ जोंनि ट्रेना दांथल स्टेशनाव थाथ'नानै दङ नङा जोंनि ट्रेना जेबो जायाखै आं एसे गोबाव जाब्लाबो नों जेबो टेनसन खालामनाङा अके दोननोसै बाय बाह मासे समायना मुहिनि गोनां जायगा आं माब्लाबाबो सिगाङाव बेबायदि जायगाखौ नुफेराखैमोन गोसोखाङो बिजाबाव खन्थाइगिरि रायथाइगिरिफोरनि रनसायनानै फोरमायनाय जायगा
मा एसेबां हायना गोनां सोमोनांथाव सोर नोंलाय आं नोंनि मेथाइ खोनासंगिरि मासि गोदै नोंनि गाराङा आंखौ बयबो बुङो आं जेब्ला मेथाइ खनो बेबायदि मेथाइ रावबो खननो हाया आरो सारा बुङो आं जेब्ला क्लासाव फरायो आं बायदि रावबो फरायनो हाया माब्लाबा सोरजोंबा नांलायोब्ला आंजों समान रावबो नांलायनोबो हाया आरो सोरबा सिनाय मोनै मानसिया आंनि सायाव रायजायोबा आं बेखौ रागा जोंनो ओंखारो आरो नोंनि खाफालनि सायाव आं दुखु मोनो ओइ खोनासंलाय Oh my god! Shit! Shit! नोंनि मेथाइ खननाय फरायनाय रागा जोंनाय नांलायनाय गासैखौबो खोनासंजोब्बाय आं नाथाय मोनसे खोथाखौ खोनासङाखै आं मा बे बाथ्राखौ आं बुंनो मा खोथा सोरनिबा खैफोद नुयोब्ला नों मा खालामो मदद खालामो बिदिब्ला नों मानोथो नायबाय थाखो आंखौ सहाय खालामदो ना मा मदद खालामदो बुंदो आंनि गस्ला लंपेन्ट गासिबो हाब्रु जाजोब्बाय बेखौ सुनायनि माबा मोनसे राहा खालामदो ना फैदो आंनि उन थेंक्स नोंनि सिनायथिया आरो नों सोर आंनि सिनायथि नों बुं नों सोर आं सासे ट्रेननि दावबायारि नाथाय बेवहाय मानो आवगायाव गंनै ट्रेन मोखांजों मोखां सौदावलायदों आरो बे एक्सिडेन्ट जानाय ट्रेनखौ लाइननिफ्राय बोखारागौमानि जोंनि ट्रेना खारनो हाया बिनिखायनो ट्रेनाव जिरायनो बानानै बिनि जायगाफोरखौ नायदिंनो होननानै दानिया नों बुंदो नों सोर आं बे स्टेशन मास्टारनिनो फिसाजो आंनि मुङा निजोम अनार्स लानानै बिए फाइनाल आनजादखौ होखांनानै आं दा न'आवनो दंफैथ'यो बाह अनार्स लानानै फाइनाल होदों नाथाय नों बे केसिसिजों गोबाव थाबाय थायोब्ला फाइनाल जानानै थांगोन अह बिदिब्ला माथो खालामनांगौ जाखो नों बुंदो आइजों फैदो बियो रेलवे क्वार्टार आफाजों आंजों थायो नों थाथ' आं फैगासिनो दं मुलुग संसारनि गासिबो सोरजिनायानो थारैनो बेसे सोमोनांथाव बिनि खावसेखौ आवग्रिदों मोदाय मोदायजो आरो खावसेखौ आवग्रिदों हिन्जाव माहारिया वाह नोंनि खन्थाइ आवरायनाया जोबोर रैसुमै जायनि गोसोआ गोथार बिनि खाथियाव गासिबो सोरजिनायानो गोदै गोथार आरो समायना जायो
गोथार गोसोनि गिरियासो गोथार गोसोखौ हमदांनो हायो न' गिसि सिया गारस्लायदो थेंक्स फैदो जिरायनानै साहा लोंफैदो गोजोननाय मोनगोन थेंक्स आच्छा नों मोनसे बाथ्राखौ बुंनो हागोन ना आर इउ रिमाइन्डेड इट आं गोसोआवसो सानबाय थादोंमोन दा बायदियाव साहा खापसे मोनलोंनायमोनब्ला बिलाय माथो आं लाबोबाय लोंदो आं साइकोलजिस्ट नङा नाथाय मानसिनि सोदोमथिखौ मिथिगौ आब'निजोम बबेबा गावनि बिसिखौ सिलायाव बुग्लिगासिनो दङ मा बुग्लिगासिनो दङ बे आखान्थौ दिनै सावथ'नानै लागोन आं नोंखौ हगारनो आंनि बिखानि खानानै लाबोनाय उनाव नोङो बाहायग्रा सालि दाना माबायदि मोनदों आं बेखौ जेरै गोसो एरै बुग्लिगोन नोंसोर आं मानसि दिनै नोंनो जाय हिनजावा गावनि आखाइजों मावनानै जाहोदों बे हिनजावनि आखाइखौ सावनानै होदों नै बाराबानो दाना नोंहा मानो गाबखावदों बियो नोंनि हिनजाव नाथाय नोंनि गगा नङा दिनैनो बिनि आखाइखौ सावनानै होनायाव बेसेबां दै सानाय आरो खस्थ' मोनदों बिसोर मिथिगौ नै दाना मानो गाबखावदों नोंनि हिनजावनि आखाइयाबो थिफुदों नों नोंनि सानायखौसो मिथिदों गावनि हिनजावनि सानायखौबा मिथियाखै नाय बुगब नाय दिनै नोंनि हिनजावा गावनि सानायखौ बावगारनानै नोंनि सानायाव खस्थ' मोनफादों बेबायदि फिसाय अनसुलि हिनजावखौ अयथासार खालामनाया थिग जायाखै नाङा नों बे रावखौ खुगायाव लाबोनो नाङा आं नोंनि हिनजाव थुदो नोंनि आखाइखौ आङो खोथुबनानै हैनोसै थांदो थां बुगब नोंबो नोंनि हिनजावनि आखाइखौ खाथबनानै हैदो थांदो बाप बिमा बेवहाय फैदो नोंनि गस्ला लंपेन्टआ रानबाय जानांगौ
बेसेबां नायगोमोखो नोंखौनो नायदों मानो नों बायदि हिन्जाव माहारिया बयनिबो न'खराव साफा साफा थानायमोनब्ला बड'लेण्डनि न'खरफ्रोमबोनि न'खराव दुखु खस्थ' आरो अयथासारा जोबस्रांगौमोन बा नों मोजां बिबुंथि होयोथ' मा नों राजनिति खालामो नामा दै ट्रेना एक्सिडेन्टनि थाखाय थाथारनानै दं बिदिनो दावबायारि बियो आंनि आफा खुलुमबाय आच्छा नोंनि मुङा मा राजिब नार्जारि वाह जोबोद मोजां मुं नाथाय नों खाफाल मोनदा गथ' ट्रेना जेरैबायदि एक्सिडेन्ट जादों बियो गाबोन बेलासिहालागैसिमबो जेबो जानाय नङा बिदिब्ला आंबो थांनोसै बबाव थांनो नायनि हजों थांनानै ट्रेन एबा बासफोर मोनगोन ना मोना जोबोद गोजान जायो बासनि लामाया मोननै हाजो दखर बारलांनो गोनां जायो हाजोखौ बारनानै थांनो हागोन होननानै आं फोथाया मानो गोरान लामायाव थाबायनानै हाब्रु नाङोब्ला मानोनि सोंनायखौ खालामियानो गाहाम आंहा बारा थाबायनायनि हुदाबो गैखाया बिदिब्ला आं स्टेसनाव थांनानै थाहैसै हा ओंखामालाय जानाया जाबायफा जायाखै आफा नों आलासिखौ ओंखाम जाग्रा टेबोल लानानै फैदो आं ओंखाम खुरैनोसै जागोन दे आइ नाङा नाङा होनब्लानो जेबो जानाय नङा नों जानानैसो थांनो हासिगोन गथ' बेखौ बुङो अर्डार नों मिथिया बियो जेरै गुसु एरै गुदुंबो नंगौ आं बिनि गुसु गुदुं मोननैखौबो नुखाबाय बिदिब्लालाय माथोबाव फैदो जायैनि सावरायदिनि दान्दिसे उनावनो खोमसिया साग्लोबसिगोन आं थांनोसै ओइ खोनासंलाय बुंलाय आं मोनसे खोथा बुंनि आफा फैजासिम दसे थाथ'बावदो ना आंहाबो हारसिं थानो मोजां मोना नाथाय आंहा हारसिं थानानैसो साननो जोबोद मोजां मोनो बिदिब्ला आफा फैजासिम दसे जिरायनानै सानबाय थादो आंबो न'नि खामानि मावहैनोसै थांबायबो हारसिं थानो मोजां मोनो मानो बुंफ्लांखो आंलाय महापण्डित लाखिबाय खोथा रायज्लायनो हारसिं साननो मोजां मोनो मादि गोरोन्थि मावफ्लांखो आङो लेंहरफिनसैसो नामा थाथोंसै लेंहरफिनोब्ला जुदि माबा सानो आंदि लाखिदों खोथा रायज्लायनो सिरि साननो मोजां मोनो रायज्लायनो मालाय माखौ रायज्लायनो मोनबाय बुंगोन दै गांदों बिनि आखाइनिफ्राय दै लोंफ्लानानै बिनि गासिबो जिउ जारिमिनखौ सोंनानै लाजोबगोन आं
बावबाय राजिब नार्जारि अ राजिब नार्जारि आं गोसोआव फैबाय राजिब नार्जारि राजिब नार्जारि राजिब नार्जारि आं माइसि जाम्बि मुंल' सोंनानै फैफिनबाय आरो माबा माबिथ' सोंनो हाबावगौमोन आरो थांफिनबावनि बे बाराव थांनानै मा सोंहैनो मोनबाय नोंनियाव मोनसे खोथाखौ सोंनायानो जायाखै नों मा मावो बिजनेस ना फरायगासिनो दङ आङो MA फरायो लोगोसे बिजनेसबो नायो फरायो बिजनेसबो नायो माबायदि सिख्ला आरो जेबोखौनो सोंनो हायाखिसै हाबे सोंनो हायाखिसै आंथ' माबा मोनसे सोंनो हागौमोन बिजनेसमेन नायदो आसोल खोथाखौनो सोंनायानो जायाखिसै आरो खेबसे थांबावोब्ला जेबो साननाय नङाथ' जेबो साननाय नङा बेनो आंनि जोबथा थांनाय